Digression. Digressionआसो फार्स्टथार नामा? थेंक इउ दे आगै आंनि एलबियाव फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंहा एमजे हेल' फ्रेन्ड होनदों आरो ना मा खबर एमजे ओमफ्राय अन दं दे होनदों आरो जोंहा माबाया एमजे फेमिलिया माबा सोदोम आगैनियाव थांनो उन्दुब्रेदोंनो फाग्लिया मानो उन्दुब्रेखो बेबा गाज्रि मोनाङाहाय सोदोम आगै आङो थादों थानाया ओमफ्राय उनाव नेट स्ल' जाबाय माथो नोंहा सोदोम आगैना ओमफ्राय सोदोमखौ सना लाइक होनदों आरो थेंक इउ सोदोम आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय नेट स्ल' जाबाय थानायखाय आङो ओंखारबाय ओंखारनानै ओमफ्राय दसे गोबाव थादों आं थानाया ओंखारनानै ओमफ्राय आङो एसे खामानि सामानि मावस्रांबाय माबाय दुगैबाय ओमफ्राय उनाव होफिनदोंना होफिनासै आङो बारा नायस'नासै सोदोम आगै नोंखौ ओमफ्राय एमजे फेमिलि डिग्रेसन गुड इभिनिं होनदों ओमफ्राय डिग्रेसना मा जाखो बेलाय केमेरा जाखो ना मा जाखो डिग्रेसन ओमफ्राय सोदोम कुक एमजे आगै जेबो नङा दे बिजिखाना बियो ओमफ्राय आरो जोंनि एलबियाव फैबाबो खामेन्टखौनो हरनो हाखाया बेहा बिजिथारना एमजेआबो फिसा फिसौ गोनां नालाय न'खर गोनां नालाय बयहाबो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनदों मोजां एमजे गुड इभिनिं होनदों ओमफ्राय जोंहा चिरां स्टाटास होनदों आरोना फैदों आरोना थेंक इउ चिरां स्टाटास आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दहायसो लोगो जादोंमोन ने जोङो आनसो जाबाय माथो दहाय नोंजों लोगो जानायाबो आनसो जाबाय नोंना जादोंना जायाखै मिथिया आङो हेल' हेल' मिस बिबारि होनदों आरोना हेल' चिरां मा खबर ओमफ्राय एमआरडि आब' अफिसियेल चेनेल अन ओके ओनलि अन एमआरडि जी कैसी हो अमर रंपी हाय फ्रेंड्स हाय अमर जी কি खबर ভাল ने ओमफ्राय जोंहा एमआरडिया लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय चिराङा जोंहा मा होनखो नामानो चिरां जाखाखो ना गामिनि नामखौनो चिरांखौ लाखो नोंहालाय आगैया हेल' डिग्रेसन होनदों ओमफ्राय जोंहा एमजिया आब' सोदोम सना दासो सिरि मोनदों आं उन्दुब्रेना गाबोननिफ्राय बिदि जाला आब' दिनै सरि गाबोननिफ्राय जाबा हले रायनानै होदो सोदोम आगै दै दिनै कनसिडार आरोना ओमफ्राय सोदोमखु आंसिम मोननै सोनायखाय प्रब्लेम जादों नोङो जायखिजाया मेन चेनेलनि नाम्बारखौल' माबाना नोङो सोनानै लाना सोदोम आगै मोननै मोनथामबाथाय आरो बेखौ बोनोना बेखौ बोनो जायोना ओमफ्राय एलबियाव माने नेट स्ल' जाबाय थाबा मानसिफ्राबो थानो बायोना गिदिंबाय थाबाय नुबा ओंखायनो एलबि होनाय टाइमाव एकदम मोजां नेटवर्कआव थानानै होनो मोननांगौ आरो ना ओमफ्राय जोंहा डिग्रेसना चिरांहाय खुलुमबाय होनहरदों लोगो गैयाबा लोगो जालायदो दे सानैजों ओमफ्राय एमआरडिया निउ फ्रेन्ड काम स्टार्ट होबायानो नामा जोंना एमआरडि आब'आ फैयाखै ओमफ्राय रावबो गोदान एडभान्स एसएमएस हरना दोनखाबाय आरो ना एमआरडि ओमफ्राय डिग्रेसन चिरां दार्लिं खुलुमबाय होनदों एमजे अन होनदों जोंहा ओमफ्राय एमआरडिया निउ फ्रेन्ड काम होनदों ओमफ्राय अमर रंपि आई एम गुड एन्ड इउ मेबि थिक हु अमरजि ओमफ्राय चिराङा मा होनखो सोदोम आब' खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा मन्जु हेल' होनदों मन्जु कैसे हो थैंक यू मेरे एलबी में आने के लिए मंजू जी अभी न्यू फ्रेंड है तो देखिए और ज्वाइन करिए फटाफट भाई एमआरडी हेलो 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 एमआरडी दीदी मैं ड्यूटी में हूँ अच्छा ओके एमआरडी मंजू नाइस ओके थैंक यू मंजू जी सोदोम कुक सनाफोर आं माथो होला दे आच्छा दे दे अन थाबाय थाबानो माजे माजे अन होनांगोन दे सोदोम आगै नङाबा आं नोंखौ गैया सानगोन रे मंजू एमआरडी दीदी आप आज एलबी नहीं आए क्या उसका 10 बजे से होगा मंजू हमारा एमआरडी दीदी का 10 बजे से होगा स्टार्ट उसका एलबी ओमफ्राय एमआरडिया हाय मंजू सोदोम कुक डिग्रेसन ओके सना ओमफ्राय एमआरडिया मानखो मंजू 10 PM ओके ओमफ्राय न्यू फ्रेंड कम मंजू बुला राय न्यू फ्रेंड है तो जॉइन करिए डिग्रेसन एमआरडी खुलुमबाय ओमफ्राय एमजिया अन होनदों ओमफ्राय गोमसार अफिसियेल नाइस थेंक इउ गोमसार आरो लाइक होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर मा खबर खिथाहरदो ओमफ्राय एमआरडिया दि खुलुमबाय होनदों आरो सोदोमा अन होनदों जोंहा ओमफ्राय गोमसारा सोदोम सना जेबो नङा दे ओमफ्राय गोमसारा जोङो अन होनदों ओमफ्राय मन्जु राम राम हा मन्जु जी राधे राधे ओमफ्राय जोंहा डिग्रेसन अमर रंपि काम
MRD गोमसार 1K डन गोमसार जी कमेंट चेक करिए 1K हो गया आपका ओमफ्राय गोमसारा आंना लाना फैनि बिबारि सना आयु मा सांना जायो नोंलाय सयथिबो ओमफ्राय आङो सोरखौबा थोनहरगोन दै एसे नायज्लांहैलाबायनो दै ओमफ्राय मन्जुआ मा होनखो दिन में नहीं रात का 10 बजे में ओमफ्राय निथुमुनि आहाम होनदों आरोना निथुमुनि थेंक इउ आंनि बेयाव फैनायनि थाखाय गोमसार अफिसियेल अन ओमफ्राय मन्जु नाहि माखौबा नाहि होनखो बेबा MRD मन्जु 1K दान निथुमुनि लागाव ओमफ्राय MRDया जोंहा निथुमुनि 2K दान होनदों निथुमुनि नोंहा 2K जाबायनो नायद' चेक खालामद' ओमफ्राय मन्जु आदसा ओमफ्राय H बसुमतारी लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय चिराङा जोंहा मा होनखो नोंसोर भिडिअखौनो नाया ओंखायनो LBआव सापर्ट लानो बायो आंनो आयु नायाखैलायनो नायदों नोंनि बे गान खननाया गान फार्स्टनि गाना बेखौ नायजोबदों आङो गावनो नायाखैना ओंखायनो आनसार जादों आंना आंनिखौसो नाया मानसिफ्रा ओंखायनो आनजायो ओमफ्राय मन्जुआ मा होनखो कंग्रेचुलेसन 1K कमप्लिट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा MRDया मा होनखो H बसुमतारी 2 दान होनदों आरो ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो माने आब' बलि गेलेना फैना अनसो खालामदों डाइरेक्ट LB होनायखाय फार्स्टनो आदसा दे जेबो नङा ओमफ्राय मन्जु WT कितना हुआ MRD का अभी 2 का ज़्यादा हो गया MRD का मन्जु जी ओमफ्राय जोंना सोरखौबा सोंदों सोरखौबा खिथादों ओमफ्राय निथुमुनि लाइक दान थेंक इउ निथु लाइक होनायनि थाखाय MRDया मा होनखो नेहा रे मन्जु नहीं रे मन्जु MJया बिबारि फ्रेन्ड 6निफ्राय सापर्टजो फैगोन आं नों दहायनिफ्रायनो सापर्टजोंनो फैफिननांगौमोन MJ ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो गोमसार 1K माथो 851 ना माल' ए ओरैनो एदावो आरो ओमफ्राय जोंहा निथुमुनिया ला 5 होनदों ला 5 मा होनो जाखो बिलाय ला 5आलाय बुजियालां ओमफ्राय MRDया मा होनखो जोंहा MJ 1K दान होनदों ओमफ्राय जोंहा MJया लाइक दान होनदों थेंक इउ MJया लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा Hआगैया मा होनखो MRD दिदि थेंक इउ सो माच होनदों नमस्कार ओमफ्राय निथुआ मा होनखो H बसुमतारी MRD को हाबा लादो MJया मा होनखो MRD सिस थेंक इउ लाभ इउ किस इउ ओमफ्राय फुलमथि फैदों जोंहा आगैया ओमफ्राय हाइ लाइक दान होदों आरो फुलमथि आगै थेंक इउ आंनि बेयाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय मन्जु किउ हास्राय ओमफ्राय MRD अफिसियेल दाबा गालु नोंनो फेमास खालामबाय ओमफ्राय मन्जु 852 ओमफ्राय जोंहा फुलमथिया मा ओंख्रि जाखो आब' दहायनिया जोंहा कबिजों ओमफ्राय आलुजोंसोमोन ओमफ्राय दाथ' संनायनि जेबो डिसिसन लायाखैनो ओमफ्राय मा खबर फुलमथि निथुमुनि लागाव होनदों ओमफ्राय फुलमथिया खबरफोरा बोरै दं आब' खबरफोरा बोरै दं मोजाङानो दे मोजाङैनो दं आङो ओमफ्राय MRD अफिसियेल चेनेल 18 आनरे बारा लाबाय थायो ओंखायनो बारा आन जाजायो ओमफ्राय जोंहा निथुमुनिया मा होनखो मन्जु काम होनदों ओमफ्राय चिराङा मा होनखो बहानि जाखो बाजैया आदसा बिदा दं नामा नोंहा आगै बाजै लेंदों जे बिदा दंबाथ' थांथारनोसै आङो गलाघाटनिसो ओमफ्राय जोंहा मन्जुआ होनदों ओमफ्राय MRDया जोंहा अन होनदों ओमफ्राय निथुमुनि चिरां खाम होनदों ओमफ्राय H आगैया मा होनखो निथुमुनि MRD मेरा दीदी है दीदी भाई है ऐसा मत बोलो निथुमुनि जी निथुमुनि शादी करना है तो करो MRD दीदी को कुछ भी प्रॉब्लम नहीं होगा ओमफ्राय जोंहा MJया मा होनखो बिजों लाइक होनो फैबाय बोरायनि मा होनो बोरायनिया ब्रि नायनि दे जेबो नङा दे
ओमफ्राय एमादिया मा होनखो जोंहा बिबारि 1K दान कंग्रेचुलेसन होनदों आरो ओमफ्राय जोंहा निथुमनि ब्रह्मआ H बसुमतारी एमादिख' हाबा लादो होनदों आयु मा सबखौबो हाबा लादो होनो रे नोङो ओमफ्राय रमेला बर' लाइक दान होनदों आरोना थेंक इउ रमेला ओमफ्राय जोंहा चिरां स्टेटासआ मा होनखो निथामनि नों खालामग्रो ब्र' होनदों ओमफ्राय रमेलाया बिबारि फ्रेन्ड ओं दे मा ओं मिथिखादों दे आं ओमफ्राय निथुमनि रमेला खाम होनदों ओमफ्राय जोंहा एमादिया मा होनखो हे हा निथुमनि H मेरि भाइ हे ओमफ्राय जोंहा डिग्रेसना दुगैनि आब' बलि गेलेना दासो अके दे दुगैना फै अन थाबाय थादे डिग्रेसन ओमफ्राय धोरोमबिर अफिसियेल आइ एम कामिं गाइसमोन फै जेबो नङा ओमफ्राय अलरेडि हाबखाबायानो आरो नोङो धोरोमबिर गासैबो वेलकाम रदे लोगोफोर जाहानि बाबा फन खालामदों दे आं रायज्लायग्रोनि दे खारनाङा दे आरो हरफिनगोनलाय दे मोजां रायज्लायनाय जायाखै नेटआनो गैया बिसिना नेटआव थानानै रायज्लाया ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों ओमफ्राय चिराङा जोंहा सरि दे आं हाबा जानायसो सानदोंना बुरि नुनायखाय हाबा जानायसो सानोना बुरिबाय दे र' मोनथ'वाखैसो बोरायखौसो चिरां आगै ओमफ्राय जोंहा एमादिया वेलकाम धोरोमबिर होनदों ओमफ्राय ओइच आगैया जोंहा बसुमतारिया लाइक होनदों थेंक इउ आगै लं मेसेज हरनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना अके होनना मिनिदों आरोना दे थाबाय थानांगोन दे ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों थेंक इउ एमादि जी अन रहने के लिए ओमफ्राय जोंहा एमादिया हेल' ओमफ्राय बिक्रम अन थाबाय दे जेबो नङा दे ओमफ्राय बिक्रमा दुगैनि आंनो आयु बे सिथुफ्रानो जोबाहाय हौवाजादफ्रा ओमफ्राय जोंहा धोरोमबिरा मा होनखो प्लिज सामथिं विथ मेरे को हिंदी नहीं आता रे इंग्लिश नहीं आता रे ओमफ्राय रमेला अन होदों थेंक इउ माथो साब्रैल' देखायखोरा ओमफ्राय जोंहा ओइचआ मा होनखो अन होनदों ओमफ्राय अन होनदों गोमसारा खारबाय आं मिथिबाय बेखौ खैथा जाखोथाय टाइमा आच्छा मौसुमि फैयाखै जे गोमसार मौसुमियालाय रमेला अन ओइस एकदम खाथि अनथारना माबा होनजानो गिनानै ओमफ्राय जोंहा ओइचआ मा होनखो लाइक होनदों ओमफ्राय गोमसारा दखानाव ना लांफैदों सना अके दे ओमफ्राय जोंहा गोमसारा र' होनदों जोंहा मौसुमिया मा जाखो लेंहरनाय सोरबा ओमफ्राय थेंक इउ सनाफोर आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गासैखौबो रोजा साबायखर आरो लाइक होनायनि थाखाय आरो दसे सम होनायनि थाखाय बयखौबो स' थेंक इउ ओमफ्राय मन्जु निथुमुनि रिटार्न होनदों आयु निथुमुनि नोंनाव मासे रिटार्न बियो नों माबाखौनो हरा नामा रिटार्नखौनो हरा नामा नोङो ओमफ्राय जोंहा चिरां स्टेटासआ वेलकाम होदों आरोना अके मस्ट वेलकाम चिरांजी ओमफ्राय मंजू रिटर्न करो नीतामुनि रिटर्न नहीं किया तो रिटर्न करो मंजू को मंजू इतना क्या जल्दी रिप्लाई रिटर्न मांगता है थोड़ा देर होने से भी अच्छा ही होता है जल्दी इतना जल्द से देने से भी आंसर होने का चांस रहता है ओमफ्राय जोंहा मंजू चिरां होनदों ओमफ्राय जोंहा निथुमुनिया मा होनखो दासो जइन जादों दे ओमफ्राय ओइचा गैया न्यू फ्रेंड जॉइन मी रिटर्न पक्का जो लोग नया है एच बसुमतारी से भी जॉइन करिए ओमफ्राय मंजू अके नोंसिनाव मा सां देखायदों ओइच आगै खिथाहरनाय UNS जोंहा आइला मा जादों बेयाव फालो औ आंनावबो इसांल' नै दासो इसां जादों UNS फैनानै थेंक इउ गुमै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मंजुआ ज्वाइन कर लेती हूँ जब रिटर्न मिलेगा तो मिल जाएगा कब ज्वाइन किया था नीतूमणि से अभी किया ना कल किया था अभी ज्वाइन किया तो थोड़ा देर लगेगा ना आपको रिटर्न देने के लिए इतना जल्द से कहाँ से होता है
वीडियो देखना पड़ता है ना इसलिए टाइम देना चाहिए नै है जोंहा फन हरलायबाय रदै खारनाङा दे लोगोफोर दा बायदिबाथाय एकदम चान्सखौनो मोनथारा एकदम न'निफ्राय फन फैबाय थायो र' मेसेजखौ लिरथ'दे नोंसोरो हेल' आबा नोंना नेटवर्कआनो गैया आदा उन्दैजों हरनांगौमोन माबा बेब्रे बाब्रासो गाबलाबायो नोंसिनि मबाइला ओंखायनो आं रागा जोंखारो नोंसोरखौ हेल' आदा नों फैबाय खामानिनिफ्राय फैबाय हरलाय आदा उन्दैनि नाम्बारजों हरलाय बे नाम्बाराव आबाना एकदम ब्रेब्रे बाब्रासो गाबगासिनो नोंनि नाम्बारजों हर आबानि नाम्बारा नै खोनायानो ब्रे ब्रे होनगासिनो दं बे नाम्बारावनो हरफिनलाय बे नाम्बारावनो नेटवर्क मोना जोंहानाव मोजांनो ओमफ्राय मोजां खोनाया ओमफ्राय अहाय थाखो खामेनाबा अहाय थाखो ओमफ्राय जोंहा इसा गैयामोनखो निउ पेन काम मि रिटार्न पाक्का होनदों ना मन्जुआ आदसा होनदों ओमफ्राय मन्जुआ अके होनदों ओमफ्राय जोंहा UNS फैदों बेखौ फरायबाय आं ना दहाय ओमफ्राय बेखौ फरायबाय आं ओमफ्राय जोंहा लाइक होनदों लाइक दान होनदों जोंहा UNS कुमिया थेंक इउ गुमै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा आगैया लाइक होनदों थेंक इउ लं मेसेज हरनायनि थाखाय ओमफ्राय एमादिया जोंहा मा होनखो ड्यूटी स्टार्ट हो गया ऑन रहेगी ओके अच्छा ठीक है हमारी दीदी NB आसाम আহিছে लाइक दान थेंक इउ भाई लाइक दियार বাবে আৰু মই
এলবি ৰাহাৰ কাৰণে চ' থেংক ইউ আৰু ভাল আছানে আশা খালানে বা চাহটো খালোঁ খোৱাৰ পিছতে মই এলবিটো দিলোঁ বাৰু তোমাৰ खबर কোৱা কি खबर ओमफ्राय बिक्रम अन होनदों ओमफ्राय जोंहा एन बिया अन होनदों मौसुमि अन होनदों मौसुमि लाइक दा होनदों थेंक इउ ओमफ्राय नेहा नेहाया मानो एलबि होआसै दहाय आं नेबाय थादोंमोन नेहा थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मंजू बाय ओके मंजू जा रहा है क्या मौसुमि अन ओमफ्राय इउएनएसआ निउ फ्रेन्ड काम होनदों बिक्रमा अन होनदों ओमफ्राय मौसुमिया लाइक होदों आरो ना ओमफ्राय निथुमनिया जोंहा मंजू दान कमेन्ट चेक होनदों मंजू आपको दान किया है कमेन्ट चेक करिए ओमफ्राय मुड अफ मुड एनबि আমাৰ ঘৰৰ পৰা ফোন আহিছিলে ফোন কথা পাতি লৈছিলোঁ অলপ ओमफ्राय मौसुमिया बिक्रम होनदों ओमफ्राय ओइच बसुमतारिया लाइक होदों आरो ना ओमफ्राय रमेला बर' अन होनदों मौसुमिया गोमसार बोरो जानो ना लागासिनो नो ओमफ्राय मौसुमि बिया एमआरडि बोरो होनदों आरो जानो नागिरला जोबदो दे ओमफ्राय निथुबुनि ब्रह्म ओइच बसुमतारि मौसुमिखौ हाबा लादो ओमफ्राय जोंहा आं अन दं दे होनदों मौसुमिया एमआरडिया अन होनदों ओमफ्राय रमिला ओमफ्राय गोमसारा अन होनदों ओमफ्राय जोंहा रमेलाया एम आगै दिनै मोनायाव होनोसै ना होनदों ओमफ्राय जोंहा एमआरडिया हेल' होनदों एनबिया मुड अफ निकिबा मुड কৰিছিলোঁ কৰাটো ओमफ्राय गोमसारा अन होनदों निथुमुनि अन होनदों एमआरडिया गोमसार 5-4 होनदों ओमफ्राय निथुमुनि अन होनदों आरो फन फैलायबावबायलै र' दे दसे आं फन रायलायना लागोन दे बाजै माथो फन हरफिननो होननायाबो हरफिनासै आं बे नाम्बारावनो हरनो होदोंमोन आंनाबो एसे माबा एलबि होगासिनो आङो ओंखायनो एसे नेटफ्रा स्ल' जादों खोमा ए बोरो ओमफ्राय आदामोनालाय थांसैमोन नामा आदा मा होनदोंमोन आयालाय ओंखायनोथ' मबाइल बायो ना मायो मोना जाबाय सबसे खम सामसुं मोनोना ओमफ्राय बे बुरि मानसिनो 10,000 11,000 15,000नि मबाइल होनांगौ ना मा जाखो होनबालाय जायखिजाया बियो वाट्सएप सालायजाबानो जाबाय बे माबाफोर अनलाइननि खामानिफोर एसे सलायजाबानो जाबाय आरो मा नांगौखाय गावनाव गैदेराबो एसे
गैला खामायनानै जि गोलाव जाबाय महाबा थांखो लास्ट मेच फरायनोसैहां मा थाजोबखो संगीता थैंक यू मेरे एलबी में आने के लिए और लाइक देने के लिए थैंक यू सो मच मा थाखो ओमफ्राय जोंहा अमित फैदों अमित थैंक यू आंनि एलबीआव फैनायनि थाखाय जि गोबाव न'आवनो रायलायनो गोनां जाबायहाय ओमफ्राय मथु फैदों जोंहा मथु थैंक यू मोर एलबीदा हागाने মই একো কৰা নাই মই এলবি দি আছিলোঁ কমেণ্ট পঢ়ি আছিলোঁ জাষ্ট কোৱা ফোন আহিছে কথা পাতিলোঁ অকণমান लास्ट मेच फरायनोसैलां गाज्रि मोनला दे संगीता जी प्लिज काम होनदों संगीता तुम्हां मातियासे फ्रेंड होबोगाने हमार यूएनएस ये बेलाय हिंदी से संगीता जी आपको बुला रहा है हमारा वो यूएनएस नार्जारी ने फ्रेंड होने के लिए फ्रेंड हो जाइए बुरा बुरा वाईसी गामिंग ब्लू मिस ओके ब्लू दे रहा हूँ मैं नेहा अन होनदों अन मौसुमि हेल' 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 होनदों ओमफ्राय खामेना फारसेबो फरायनो मोनाबा एसे बोरैबा मोनोहाय गोसोफ्राव खारजोब्बाय नामासै माथो सातथाल' देखायखोरा नेहा मा खबर ओमफ्राय है बेलाय हिन्दीसो औ बियो हिन्दीसो ना आलाय हारसासो होनदों हिन्दीसोथ' आरो बियो हिन्दीनि लिरखावलाबायहाय इउएनएस गुमै जाब्लाबो जायाबाबो जाब्रां जाब्रांनो नामखौ होनबाथ' मिन्थिखागोन आरोना बिसोरो एमारी कहाँ चला गया है ना नहीं है विक्रम किधर है गमसार किधर है ओमफ्राय हायना फेमिलि आगै फैदों जोंहा हेल' हेल' होनदों आरोना हायना फेमिलि थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय ओमफ्राय एच आगै अन होनदों ओमफ्राय सोर सोर दङ गुड इभिनिं जोंहा हायना मा खबर आगै नोंहा मेरा बान'ने मिस नारा बान'ने मिस नाय बानारा मा राव होनो आं बुजियाखैहाय बुरा मुखसिनि कि बोले बुजि पोৱা নাই মই তোমাৰ কথাটো ओमफ्राय जोंहा मोजाङा बर' होनदों मोजां सब आब' दे मोजाङानो जानांगौ दे हायना ओमफ्राय नोंलायनो आंबो मोजाङालाय ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय नेहायाबो अन होनदों नेहा मा खालामदों नोंलाय ओंखामखौ संगासिनो नामा ओमफ्राय एइचआ लाइक होनदों दे लोगोफोर गोलाव गोलाव मेसेज हर मानोथो हरा जाखो ओमफ्राय एमआरडि अफिसियेल चेनेला जोंहा हेल' होनदों थेंक इउ एमआरडि जी ओमफ्राय बुरा वाइसि गामिं हाय बुलि কৈছে ओमफ्राय हायनाया मा होनखो नों माहानिनो हायना आं गलाघाटनि दे गलाघाटनिसो आङो ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो आं ओंखाम संदों बिबारि अन थादों दे संबानो जाबाय मा ओंख्रि संखो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना दुगैखांबाय नामाहाय only watch time support no volume I am silent अके बारा दावराव जानाङा दै आच्छा दे जाया दे सोर दं खाथियावलाय दावराव खोनासंनो बारायलायनाय नोङो मुट खालामना दोनब्रा ओमफ्राय जोंहा हायना फेमिलि गलाघाटनि आङो गलाघाट माने डिस्ट्रिक्टआसो गलाघाट मोनहैथारा आरो ओमफ्राय जोंहा आकाश हेल' जी नमस्ते हेल' आकाश जी नमस्ते
स्वागत है आपको मेरे एलबी में और थैंक यू आकाश जी मेरे एलबी में आने के लिए और लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए थैंक यू बोलने का है मैं आपको ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो हा आइ एम मुड होनदों आरोना दे आंथ' मुड खालामनानै दोननोबो मोजां मोना रावफोर खोनाबासो मोजां नाङो ओमफ्राय जोंहा इउएनएसआ आंहा दा माबा माबि लिरफ्लां नानै मिनिजागोनसोलाय लै होनदों आरो दे जेबो नङा मोजांसो आं मिथिखायोना नोंखौ गुमै ओमफ्राय जोंहा हराव एलबि होयो सिरि मालाय मुड खालामना उन्दुयो खोमा आंहा एकदम थांब्रेनानै दसे थानानै फैयो ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो बिबारि आं अन थाखायो जाय आंनाव बेनाव थाखायो गोमसारमोन बायदि खारलुं नङा नंमारगौ खोमाहाय गोमसारा खारबाय खारनायालाय आं मिथिबाय बेखौ ओमफ्राय दा फैनानै अन जाफैलायसिगोन आरो बेलेगनाव थांदेरनानै होयो आरो बियो माने ओमफ्राय गेजेर फैनानै अन होनफैयो ओमफ्राय आकाशा मा होनखो क्यू थैंक यू बोलना है आप मेरे एलबी में आया है ना और लाइक दिया ना लाइक दिया नहीं दिया तो बोलिए थैंक यू नहीं बोलेगा लाइक दिया तो और फिर थैंक यू बोलेगा मैं आपको ओमफ्राय जोंहा ओइचा लाइक होनदों थैंक यू आगै ओमफ्राय बुराया खिगौ एसे हाय कमर आपको बुला रहा है गेमार कमर नङाहाय गेमारसो ओमफ्राय आकाश तिनिबा नुबे क्या बोल रहा है आकाश से समझ में नहीं आया नेहाया मा होनखो सिम गंनै एमबियानो जोबफेरा बेखायनो अन दोनलाबायो आं माबा माबि गानफोर माबा भिडिअफोर डाउनलड खालामनानै दोनलाबायनांगौ ओमफ्राय जोंहा रमिलाया अन होनदों ओमफ्राय रमिलाया नै नोंना बिबारि सना आकाशा फैलायबाय ओंहाय उन्दैदै माबा दासो 15 बोसोरनि गथ' खोमा ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो बिबारि नोंसोरनि ग्रुपआ खारलुं ग्रुपसो जानोहाय ग्रुप माने ग्रुप गैयालै ओरैनो नोङो आंनाव थाबाय थाबा आं नोंनाव थाबाय थानाय बिदिसो ओमफ्राय जोंहा आकाशा मा होनखो लाइक डान थेंक इउ आकाशी लाइक देने के लिए ओमफ्राय ओइच बसुमतारी अन होदों ओमफ्राय सन्जय बर'आ मा होनखो नुजानांगौ आब' दसे सन्जय नुजा जानायनि मोखां गैयाहाय आंना एकदम माबा गेस सिलिन्डार होनलायलांगोन दा माबा खामफ्लाय होनलायलांगोन ओंखायनो आङो गारथ'बायहाय नुजानायखौ खेबसे आं जेने थेने नुजादोंमोन हाब सयथिबो होननायफ्रानो जोबा नाम दोननायफ्रानो ओंखायनो आं एसे दोनथ'बाय दे मालाबा चान्स मोनबा देखायगोन दे ओमफ्राय जोंहा बुरायखिखौ एसे बाय होनखोना हाय होनखो बुराजि ओमफ्राय जोंहा सन्जय बर'आ हा होनदों आरो निथामनि अन इस निथामनि अहाबा बेरायना फैना अन जाफैलायो ओमफ्राय जोंहा सन्जय बर'आ मिनिदों आरोना ओमफ्राय बिक्रमा अन इस सन्जय 2 घन्टा थानानै हो नों आंनो गवा नङाबा ओमफ्राय दे खामानियानो जोब्बाय लोगोफोर सरि दे दहाय खामेन्ट थाबोनायनि थाखाय आं फरायनो हायासै आङो माने न'नि मानसिफ्रा बे टाइमाव माने संनाय खावनाय जानाय आराम थानाय जायोना गामि नालाय ओमफ्राय रायज्लायनानै लासिगोन फनफोर फैसिगोन बेहायनो खामेन्टफ्रानो थालांलाय लांजोब्बाय बाय बोला है क्या बुरा ओमफ्राय जोंहा सोदोमफु सना अन दोनदों दे अन दोनबाय था जेबो नङा जो लोग लाइक नहीं दिया लाइक दीजिए ओमफ्राय जोंहा रमेला बर' नों बहा थायो फ्रेन्ड आङो हायद्राबादाव थायो आं गामियाव थाया रहाय दसेबाव फन फैलायबाय दे
बा बिक्रमा ना लाना फैखांबाय नामा मा ना लानानै फैखो दे दोनथ'बाय आं फनखौ माहा थाखो दासो सफैदों इस ओमफ्राय बोलो बा बिबारि दङ दे खाथियावनो लागाव होनदों जोंहानि थुमुनिया ओमफ्राय जोंहा गोमसारा अन दंमोन सालथे आं ना लायफैदों दखानाव लांफैदों दखानाव ओमफ्राय मादिया अन हु रे बिजि हु खि खमारु ओमफ्राय जोंहा गोमसारा सालथे खुलुमबाय होनदों ओमफ्राय जोंहा खिहैबाय नामा बिबारिया खियाखैहाय आङो न'निफ्राय फन फैदों रायज्लायगोदों ओमफ्राय सोर दं बिक्रम चिकेन पक'रा जाबाय नामा होनदों जोंहा निथामुनिया ओमफ्राय जोंहा अमरनाथ काश्यप हाय हाउ आर इउ होनदों अमरनाथ जी मैं ठीक हूँ ओमफ्राय सो मच माय डियर फ्रेंड डेली लाइक करना क्या हाँ लाइक करे तो अच्छा होता ना ओमफ्राय जोंहा सिलाङा बिजि आदै होनदों बारला फरायनोसैलां ओमफ्राय जोंहा रमेला अन होनदों ओमफ्राय दसेबाव र' होनदों सोरखौ र' होनखो ओमफ्राय जोंहा मौसुमिया बिबारि होनदों ओमफ्राय नेहाया ओइ बिक्रम होनदों ओमफ्राय ना सुनो र' होनदों गोमसारा सुनानै ला मोजांनो ओमफ्राय एमारदिया गोमसार मा हरखो एमारदियालाय माबा बारला हरबायहाय ओमफ्राय गोमसारा अन होनदों निथुमुनिया एमारदि फाग्लि मा खालामदोंनो ओमफ्राय जोंहा रिंसि टिभि लाइक थेंक इउ लाइक देने के लिए रिंसि जी ओमफ्राय जोंहा निथुमुनि मौसुमि फाग्लि होनदों ओमफ्राय नेहाया जोंहा गोमसार बिक्रमा फुजायाव फैयोनो दोरनाव दोनो सोरनाव दोनो ना दोरनाव दोनो होनखो गोमसार बिक्रमा फुजायाव फैयोनो सोरनाव दोननो नोंसानाव दोन आरो ओमफ्राय बिक्रमा अन होनदों एमारदिया मा होनखो गोमसार आजाव मेरी भाई बहन मिलके बा एकदम लोंथानोसै नामा मिलायनानै ओमफ्राय निथुमुनि डिउटि एमारदिया डिउटियाव दं होनदों ओमफ्राय निथुमुनिया बा मद होनो ना मेट होनो ना मात होनो आयु दसे राव होआबानो खारजोबो मानसिफ्रा थास्राखाथारा दे सोर दङ एकदम रेगुलारनो अन होनहरलाय साबेसे दं नायनां सोर ओमफ्राय ससमा गानलायना मा दे मोखांखौ देखायदो आब' आङो ससमा गाननानै सेलफि होखायो आं दाबो ससमा गाननानैसो आङो माबायो एलबि नायो आं गोजाननिफ्राय आखरखौनो सिनायहरा मेगना मोद्ला मोसि नुयो माने ससमा गानबा ख्रा नुयो आरोना ओमफ्राय जोंहा एमारदिया निथुमुनि थेंक इउ होनदों ओमफ्राय ओइसा गैया अन होनदों ओमफ्राय निथुमुनिया नै ओरैसो होनदों ओमफ्राय बिक्रमा नेहा नों लांनो फै दे होनदों माबाया गोमसारा न'आव थांबा सिनायबायसो थागोन नुबाथाय आगैया लोगोसे थाफागोन ना ओंखायनो बियो सिरि थागोन आरो सिनायै बायदि रायज्लायबाबो साजों रायज्लायगोन आरो गियोना बे हिन्जावखौ ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो दंब्रा दं होनदों नोंसो थानो हागौ फंबाय तेरे ते तेरा ता गोमसारा खारबाय खारखायो सम नेहा ओमफ्राय एमारदिया मा होनखो ओइस भाई आपके लिए पियो होनदों इच्छा गैयाबा लोंगोन ना लोङा ओमफ्राय जोंहा रिंसि टीवी हमको भी ज्वाइन कर लो फ्रेंड्स 24 आवर्स बाद मैं रिटर्न करेगा अच्छा ठीक है जो लोग रिंसी टीवी से फ्रेंड नहीं है फ्रेंड करिए ज्वाइन करिए जल्द से 24 आवर्स के बाद रिटर्न करेगा बोल रहा है वो बेचारा ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो पेसेन्टफोरखौ नायै जाला आरो मा है बिदि नंथारा दे ओमफ्राय जोंहा यं किम सांमा हाय गुड इभिनिं आई लाभ इउ टु आयु आई लाभ इउ
ओमफ्राय जोंहा रमेला अन होनदों MRD नेहा भाइ ओमफ्राय निथुआ लागाव होनदों ओइसा गैया MRD अके पिलिया बहुद आतसा हे नायदो आतसाबाव नामा ओमफ्राय जोंहा बिक्रमा अन होनदों नेहाया MRD बिक्रम बिसि होनदों ओमफ्राय निथुमुनिया अन होनदों MRDया जोंहा हाय भाइ होननानै बुंदो ओमफ्राय जोंहा नेहाया जि माखौ दुखु मोनसोगोथाय आंखौबोसो मोनबाय नामाथाय दे एसे फोरमायहरलाय नेहा ओंख्रि ओइ नेहा बाजै दे खिथाहर एसे ओमफ्राय जोंहा आंथ' मिन्थिलानो मा जाखोमोन मा बुंजाखो मा बुंलायखो ओमफ्राय MRD अन होनदों ओमफ्राय जोंहा NR थेंक इउ NR आंनि एलबियाव फैनायनि थाखाय बिबारि गोदै राव लाइक दान अके थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय NR ओमफ्राय MRD निहा होनदों ओमफ्राय रमेलाया अन होनदों ओमफ्राय NRआ हि होनदों आरो हा NR ओमफ्राय जोंहा यंकिम सांमा हाय रेबाबो आंगाथि एसि केसासिनि जल नियात नेबा सोचना पड़ेगा क्या बोला यंकिम सांमा MRD हेल' होनदो नमस्ते ओमफ्राय जोंहा निथुमुनिया मा होनखो NR इनफ' MRD खौ हाबा लादो नोंनो लादोहाय निथुमुनि नों लादो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो नेहाया MRD बिक्रमखौ गोरजिया लादो थांगोनबा लाजागोनथ' आरोना MRD ओमफ्राय जोंहा NRआ मा होनखो निथुमुनि हिन्जाव फाग्ला मा खबर होनदों NRआ निथुमुनिया खसामान नामासै ओमफ्राय निथुमुनिया नै ओरैसे जालायबाय आरोना ओमफ्राय जोंहा MRDआ NR भाइ हाय होनदों ओमफ्राय गोमसार अन मा खालि बांसिनानो अन मेसेज हरब्रा फ्रि दंब्ला एकदम आसि थुथानो हायाबा बेलेगथार आरोना ओमफ्राय MRDआ जोंहा निथुमुनि मुजे तो आप पसंद हो I love you निथुमुनि नोंखौसो फसायदोंनो मालाय माबाया MRDआ मालायजोंलाय मानोथो बुजाबबाय थायो नोंलाय नोंनो बुजाबना लादो ना MRDआबो ओमफ्राय जोंहा रमेला बर' अन होनदों ओमफ्राय जोंहा नेहाया गोमसार होनदों ओमफ्राय गोमसारा मा होनखो ना एवदों आं र'नो गोमसार अन ओमफ्राय गोमसारा मोजां थास' नाजों थास' होनदों थास' जायै खुगाफ्रानो थास' बायदि जालायलांबाय नोंहा गोमसारना हिन्जावाबो हाया बाला रायलायनो ओमफ्राय रमेला बर'आ बिबार सना आं बिजिथार एक्सारसिस खालामनोसै दं खालामनानै दं होनदों एक्सारसाइस होनखोना एक्सारसाइस नामा ओमफ्राय जोंहा यंकिम सांमा हाउ आर इउ फ्रम मेडाम मेथिखु सांमाजी मे गुलागाचे हु ओमफ्राय जोंहा ओइसा गैया लाइक होनदों ओमफ्राय MRDआ अन होनदों निथुमुनि अन होनदों MRD अन होनदों नेहाया जोंहा गोमसार हाय बिक्रम फैयोनो फुजायाव गोमसार हाय बिक्रम फैयोनो फुजायाव ओमफ्राय जोंहा MRDआ हेल' होनदों बाल' लाइफ अच्छा थैंक यू सांमा जी अच्छा बोलने के लिए लागाव 20 मिनिट होनदों मा 20 मिनिट जाखो निथुमुनि ओमफ्राय MRD अन होनदों MRD अन निथुआ खालि टाइमखौल' नायथारो ना मा जाखो निथु रमेला अन बिक्रम भाग गया
निथुमोननि बिबारि सना होनदों बा निथु मेगन साजागोनबो गार्लफ्रेन्डफोरजों। ओमफ्राय जोंहा एमारदा बिक्रम हाथि गप्रहर मा होनो जाखो बेलाय एमारदे बिक्रम हाथि गप्रहर बुजिया आङो। ओमफ्राय बिक्रमा अन होनदों। ओमफ्राय जोंहा बिक्रमा एमारदि गप्र हराबा मोनगोन नों। आं बुजिया बेखौ नोंसोर सानैया मा मा रायलायलायो। ओमफ्राय एमारदिया मौसुमि होनदों मौसुमिया जानो। ओमफ्राय जोंहा सांमा कि কৈছে मिजाकमा मेडाम बुजियाखै आं लोगोफोर मा होनदोंथाय मिजाकमा माने कि हय सांमाजी मुझे समझ में नहीं आता सॉरी। ओमफ्राय एमारदि बिक्रम हाथि गप्रहर दे खिथालाय एमारदि मा होननाय जायो बिक्रम। ओमफ्राय जोंहा बिक्रम आहाम होनदों जोंहा माबाया निथुमुनिया। ओमफ्राय UNS नार्जारिया नेट गैया आंनानो दे दे जेबो नङा दे। ओमफ्राय जोंहा एचआ गैया हेल' हेल' होनदों आरोना। ओमफ्राय निथुमुनि बिबारि दार्लिं सना आइसोर बिखा बिख्लोबस्राबलायबाय आं। ओमफ्राय एमारदि बिक्रम आं नोंनि सनासो नों बा बिक्रम नोंनि सनानो एमारदिया बिक्रम आंनि सनासो नों आदसा बिक्रमा एमारदिनि सना बाब बारे बिक्रमा मा होनखो निथामुनि र' दे जागासिनो बा मा जागासिनो बेबा ओमफ्राय जे चेनेल हेल' होनदों जे चेनेल मा खबर मोजां ना। ओमफ्राय थेंक इउ दे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय लाइक होआखैबा दे लाइक होस्रादो। ओमफ्राय जोंहा सारा आगै फैदों हेल' आब' बिबार होनदों मा सारा मा खबर थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय सारा। ओमफ्राय जोंहा ओइथि आगैया लाइक होनदों थेंक इउ आगै लं मेसेज हरनायनि थाखाय। ओमफ्राय मा खबर सारा नोंहा आगै। ओमफ्राय बिक्रम अफिसियेल ब्लग निथुमुनि आहाम होनदों जे चेनेल लाइक थेंक इउ। नेहाया एमारदि रुफासो खोमा सना नङाना रुफासोदां। ओमफ्राय निथुमुनि बिबारि दार्लिं सना होनदों आयु हाबा बेसे होनो खुगा रोमाया नामा निथुमुनि। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बिक्रमा यंकिम प्लिज काम। ओमफ्राय एमारदिया अन होनदों। रमेला अन जे चेनेल अके दे होनदों आरो माहानि जे चेनेलालाय मा खबर बहानि आंजों लोगो दंना गैयाथाय नोङो। आयु मानोथो आंनालाय आं नायजिया ना मा जाखो। ओमफ्राय जोंहा जे चेनेला माबाया बिक्रमा मा होनखो नेहा सना आं थांनोसै खोमा। इस बिक्रम गोसोआव दंना। ओमफ्राय जे चेनेला मा होनखो जोंहा दं मोजाङानो खबर नोंनालाय होनदों आंबो मोजाङानो दे जे चेनेल बहानि दे खिथाहरदो दिनैसो आंनियाव नुदों आं फार्स्ट टाइम ना सिगां फैदोंमोनबाबो मिथिला आं बावबाय। ओमफ्राय जोंहा ओइथिया मा होनखो अन होनदों निथुमुनि अन होनदों निथुमुनिया साराया मालाय जे नार्जारिजों हाबा जागोननो सोरखौबा लादो सोरखौबा हाबा जानाय सोरजोंबा मोजां मोनलायनाय एकदम मिथिजोबथारो नामा नोंलाय निथुआलाय देवानिथार नामा नोङो निथुमुनि। ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनदों निथुमुनि नोंहा सोरजों जानो। ओमफ्राय नेहाया बिक्रम बहा थांनो होनदों। बिक्रमाथ' दानो थांनानै लाब गैया। बिक्रमा 2 घन्टा थानानै होखा होमबासो फिलाप जागोन। ओमफ्राय जोंहा सारा ब्लगा मा होनखो निथु फैगोन ना फैया नोंलाय फैगोन ना फैया माहाय थांलायनोहाय सारा खिथाहरदो दे। ओमफ्राय निथुआ मा होनखो बिक्रम बिबारिखौ लानोसै आहाम नै ओरैसै लागोनानो जोबा नोंना सोर सासेखौ लागोन सोर सासेखौ फिसिनो हागोन मा जाहोगोन हागोन नोंलाय।
ओमफ्राय जोंहा बिक्रमा नेहा सना एमआरडि गप्र मा होनखो दे होनलायदो ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो निथुमुनि आहाम लादो होनदों ओमफ्राय इउएनएस गुमिया मा होनखो हा होनदों आरोना ओमफ्राय रमेला बर'आ अन होनदों ओमफ्राय ओइच बसुमतारिया लाइक होनदों आरोना ओमफ्राय मौसुमिया आयु होनदों आरोना गेजेराव फैनानै हनै ओमफ्राय मौसुमिया जोंहा निथुमुनि हिन्जाव देवानि नंमारगौ खोमाहाय मौसुमि ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो बिक्रम मा एमआरडि नायनो मा होनो बिक्रम मा एमआरडि नायनो गोरजिया थाहैदो एमआरडि मोनाव गोरजिया थाहैजायोथ' आरो थाहैदो नामा ओमफ्राय जोंहा साराया मा होनखो मोजां आब' गेजेरावनो मोजाङानो जानांगौ दे ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो नेहा र'नों होनदों ओमफ्राय जे चेनेला आं गवालपारानि ओमफ्राय आङो दायो उदालगुरियाव दं आदसा माबाफोर मावो नामा उदालगुरियाव ओमफ्राय जोंहा निथुमुनिया मा होनखो बिक्रम बिबारिया मा सानो नै ओरैसै सानो माने सानो आङो बे माखौ सानो बेखौनो होनो आङो निथुमुनि ओमफ्राय जोंहा मौसुमिया रमेला हाय आगै रमेला ओत्स आगै होनदों ओमफ्राय जोंहा बिक्रमा मौसुमि एमआरडि गप्र'आ आंखौ जावबाय मा जावखो बेबा दे खिथालाय ओमफ्राय जोंहा रिसा ब्रह्म ब्लग फैदों थेंकिउ रिसा आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक दान होनायनि थाखाय थेंकिउ ओमफ्राय जोंहा निहाया मा होनबावखो मौसुमि बिक्रमखौ लाफिनदो नेहाया होबायनो बिक्रमखौ नांलानो ना नेहा नोंनो मौसुमिनो होबाय लादो दे एक्सचेन्ज खालामलायदो ओमफ्राय रिसाया मा होनखो जोंहा मा खबर आब' होनदों मोजांहाय आगै आंना ओमफ्राय सारिया मा होनखो लाइक दान आब' होनदों ओमफ्राय रिसा ब्रह्म ब्लगआ मा होनखो मा ओंख्रि होनदों ओमफ्राय जोंहा ओंख्रिया दहाय कबिजों आलुजोंसोमोन ओमफ्राय दाथ' संथ'वाखै दे ओमफ्राय बिक्रमा मा होनखो जोंहा निथुमुनि जेबो सानखाया मा होनखो सानखाया लादो आहाम जेबो साना नामा ओमफ्राय सोदोमखुक अन दे सना होनदों आरो अके ओमफ्राय बिक्रमा अन होनदों मौसुमिया सोर जावदों नोंनि सिमांनि बिक्रमखौ सोर जावदोंनो एमआरडिया जावदोंनो एमआरडिया मा जावदों बेबा एमआरडि बुंहरदो दे ओमफ्राय ओइच बसुमतारी गुड इभिनिं अल होनदो गोमसाराथ' खारखाबायखा गैया ओमफ्राय दा गेजेराव फैना अन होनफैगोन दे जोबनोसैबा ओमफ्राय बिक्रमाबो खारबायदां एलायथो आं होनदोंना एमआरडि गप्र हिर'आ सना जिउ होनबाय दिनै होनदोंबा ओमफ्राय लागाव होनदों जोंहा निथुमुनिया ओमफ्राय गुड इभिनिं अल होनदों ओइसा गैया ओमफ्राय सोर बेखौथ' फरायबाय र' ओमफ्राय जे चेनेल खामानि मावनो फैदो आदसा दे मोजां मावबानो जाबाय ओमफ्राय जोंहा एसएमडि ब्लग चेनेल हेल' हाय होनदों हाय एसएमडि चेनेल मा खबर मोजां ना ओमफ्राय थेंकिउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय नेहा बसुमतारी अफिसियेल मौसुमि सिमांनिसो नामा मोगथांनि नङा मोगथांनिबालाय मोजां ना नेहा सिमांनियाथ' आरो सिमां नालाय सिमाङावनो थालाङो आरो सिमां नालाय सिमाङानो जालाङो ओमफ्राय रमेला अन होनदो मौसुमि बिबारि बिक्रम आंनिखासोमोन माथो बे नेहाया सेना लादोंमोन सेनालायनो नेहा हरसा नामा सेना लामारदो नामानो ओमफ्राय जोंहा नेहाया बिक्रम मोजांसो जादों सना जिउ होननाया आदसा दे ओमफ्राय हाय प्रदीप कैसे हो मौसुमि आपका प्रदीप आ गया ओमफ्राय जोंहा प्रदीपआ मा होनखो हाय बिबारि सना बोरै दं होनो मोजाङैनो दं आङो प्रदीप नोंहालाय माब्रै दं मा खबर मोजां ना गाज्रि दासो फैथारबाय आरोना नोङो प्रदीपआ आंखौ सापर्ट होनो ओमफ्राय जोंहा ओइच आगैया लाइक होनदों थेंकिउ आगै नोंथांनिसिम ओमफ्राय बि मौसुमिया मा होनखो नेहा बिक्रमखौ आंनो
हरफिनसै होनबा लादो सानसावनो ओमफ्राय बिक्रमा नेहा र' होनदों ओमफ्राय UNS आ मा होनखो जोंहा हाय होनदो आरो नेट मोनबाय नामा नार्जारि अफिसियेल ब्लग चेनेल नाम सोलायनो हानायनि माबा फैयासै नामा दाबो नोंहा UNS नार्जारि ओमफ्राय जे चेनेल नोंहालाय बहानि जाखौमोन आङो गुलाघाटनि दे गुलाघाट डिस्ट्रिक्टनि आङो दे जे चेनेल ओमफ्राय जोंहा नेहाया मानखो मौसुमि नों मोगथाङावनो लागोन नामा लाबालाय लाजायोना मौसुमि ओमफ्राय प्रदिपा मानखो मौसुमि मा खबरलै होनदों मौसुमि थांगोन ना माखो ओमफ्राय जोंहा माबाया निथामनिया मा होनखो मौसुमि UNS नार्जारिखौ हाबा लादो आयु बिदिसो जालायबाय ओमफ्राय बसुमतारिया लाइक होनदों आरोना ओमफ्राय मौसुमिया गोमसारा बोरो लिडारा बियो गेजेर खारमारोहाय माबाया गोमसारा ओमफ्राय निथुमनि ब्रह्म बिक्रम आहाम लागायदो नै ओरैसै होनदों जोंहा ओमफ्राय UNS नार्जारिया दा सोलायनोसै आंनो आदसा सोलायदो दे होमबा मोजां जागोन माने बेलेग आइडिफोरजों सार्च खालामबा फैनो नागिरा ओमफ्राय MRD अन होनदों ओमफ्राय MRD अन ओमफ्राय निथुमनिया गोमसा खारबाय होनदों ओमफ्राय जोंहा MRD अफिसियेला अन होनदों प्रदिपा MRD मा खबर होनदों खाथि माथो MRD अफिसियेल चेनेल प्रदिप बर' लागा फागा ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनदों निथामुनि लागायगासिनो होनदो ओमफ्राय अन होनदो ओमफ्राय प्रदिपा आं बिजिलै आदसा दे आरोबाव खाथिबाव नै MRDजों प्रदिपजों माबा मोनसे आरोना नोंसोरो होनदो आरो ओमफ्राय MRD अन होनदो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मिनिदों माखौ मिनिखोलै आगै नोङो ओमफ्राय UNS आ मा होनखो जोंहा ओइ निथु बुलायनो होनदों बुलायहरो मालाय ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो मौसुमि नोंनि LB ग्रुप मालिकआ खामानि गैया बुलाय माहाय थाखो आयु कि मास फाइसे बिबारे दादिं सना होनदों आरो মই একো মাছ পোৱা নাই মই LBহে পাই আছো LBতহে পঢ়ি আছো মই মাছ পোৱা নাই ओमफ्राय जोंहा प्रदिप बर'आ मा होनखो इन्डिया अलिम्पिक्स एस'सिएशन दंलै बिबारि सनानो आं बेफोरखौ बारा इन्टारेस्ट गैयाहाय नोंसोरसो मिन्थियो हौवाजादफ्रासो ओमफ्राय हायेन भिडिअस फैदों जोंहा लाइक दान थेंक इउ हायेन ब्र' मा खबर केसि ह भैयाजी ओमफ्राय जोंहा थेंक इउ हायेन ब्र' नोंथांनिसिम ओमफ्राय रमेला अन होनदो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बसुमतारिया लाइक होनदों ओमफ्राय बिक्रमा अन होनदों हायेन भिडिअस राधे होनदों डिग्रेसना बिबार नों बिबार मानो बारो बिरि सिखिरिखौ फोरमायहरनो गानसो खनबाय नामा जावलिया बार नों मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसि अखोराङावबो रिथा आयु गाना गोसोआव दंथारो आरोना नोंना आंना गोसोआवनो गैबावा दानसोरां हरनि सायावबो बायदि मैया बिबार बारि दे मोजाङानो ओमफ्राय प्रदिपा बिबार सना MRD नि कन्टेक्ट नाम्बार हरलाय हरजागोन र' उनाव हरजागोन दे आं दा गोसोआव गैया MRD का LB में आ जाओ प्रदीप जी मैं बाद में देता हूँ आपको ठीक है ओमफ्राय जोंहा हायेन भिडिअसआ मा होनखो ब्र'आ निथुमनि बिबारिजों आंजों हायद्राबादाव एलबाम खालामनोसै अके फैमारदे खालामगोन नाथाय मोसानो रोङा आरो एसे जमनि जागोन आरो एसे मानसिया सिलिन्डार बायदि ना गेस सिलिन्डार बायदि ना हायेन भिडिअस प्रदीप बर' नंगौना नङा दे बिक्रम येस होनहरदोब्रा गेजेराव औ नंगौ होननानै ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो डिग्रेसन आदै खुलुमबाय होनदों ओमफ्राय जोंहा MRDया मा होनखो हायेन आदानो नोंखौ होनदों मानोबा रुवा देखायखो हायेन आदा नोंखौबा मा जाखो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो मिनिबाय आरोना डिग्रेसना बिक्रम खुलुमबाय होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा आहाम मिन्थिखायो नोंखौ गोमसार
ओमफ्राय बिक्रमा जोंहा मानखो हायेन सार होनदों आरोना ओमफ्राय जे चेनेला सोर लोगो गैया आंजों लोगो जादो दे प्लिजनो औ दहायनो फैदों गथ'आ माबाया जे चेनेला आगैया सोर लोगो गैया लोगो जादो दे आंनावबो कमेन्ट हरनानै दोनलां ओमफ्राय भिडिअ नायनानै साब खालामना गालांदो जे चेनेल ओमफ्राय आंजों लोगो गैयाबा आंबो नोंखौ लोगो खालामथारसै फसायबाय नोंखौ आङो दे ओमफ्राय जोंहा मौसुमि बियामानखो नेहा बे गोमसार गुन्दा लिडारखौ खिनानै जाहोसिगोनसो र' बालखौ ओमफ्राय माखौ हरनो होनदों गोमसारा ओमफ्राय UNS मानखो डिग्रेसन नै हरबायमोन आं कमेन्टस हराखै आं सापर्ट आइडिखाय आदसा हरबायमोननो सापर्ट आइडिखाय कमेन्ट हराखैनो मदद खालामनायदो ओमफ्राय जोंहा निथुआ मानखो हायेन ब्र बिबारिखौ लाबोनोसै गराय गारि लाना फै आंखौ लाबोनोबा लांफैनोबा ओमफ्राय गोमसारा आंखौबो लिंहर बिबारि फैबानो जाबाय आरो गासिखौबो वेलकाम ओमफ्राय रुमावथ' लाबोनो हानाय नङा बबेबा मोनसे जायगायाव आरामनो पार्टि सार्टि खालामनो हागोन आरो मालिकआ एलाव होआ नालाय ना ओंखायनो एमारडिया मानखो जोंहा अन होनदो ओमफ्राय डिग्रेसना मानखो UNS ब्र न' प्रब्लेम होनदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मिनिदों आरोना ओमफ्राय गोमसारा जोंहा मौसुमि बंसि लामब्रे होनदों ओमफ्राय नेहाया मानखो मौसुमि दे जुहु आं फट' दिखोनि होनदों ओमफ्राय गोमसारा अन होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा अन होनदों एमारडिया अन होनदों रमेलाया बिबारि आंबो गेस बायदि नोंल' नङा आं नोंखौ माथो गोजौ जेंग्रेंग्रेंसो नुदोंलाय रमेला बर' गोजौ गिदिर जेंग्रेंग्रेंसो नुदों आंहा गाहाय फिसासा नालाय फुंनानै होबाय नालाय गोदनाबो गुसुं नालाय हामसुंसुं नुबाय आरो फुंबाय नालाय सिलिन्डार बायदि नुबाय आरो आगा गुदि समान ओमफ्राय जोंहा प्रदीप बर'आ मौसुमि मा खालामदों होनदों ओमफ्राय हायेन भिडिअ सामानखो जोंहा आरो बिबारि मोजां प्लेसाव सिनारि खोन्थिनो हाबासो भिउस फैयो आदसा बेबो नंगौ नंनाया सम मोना दा आङो थांनोनो आंबो इथिंजाय बेलेग मोनसे मावनानै थाबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय जेब्ला सुटि मोनो होमबा आराम उन्दुना थानो लुबैयोना ओमफ्राय हारसिंलाय आरो बहा थांनो लोगोबो नांगौ नालाय ओमफ्राय जोंहा एमारडिया मोनखो गोमसार 5 होनदों आरो ओमफ्राय जोंहा ओइस आगैया लाइक होनदों आरो ओमफ्राय हायेन भिडिअस आंनि LBआव मानो फैयासै आङो दहाय सोरनिबा LBआव थांबा आं LB होनोनो आंना MBआनो जाहैया दा आं मा होनबावनोथाय ओमफ्राय दसे थांनायखौ थांनाय बायदि मोनाना थाबाय नालाय आधा घन्टासो थानो हाबा 1 घन्टासो थानानै होनो हाबा मोजां आरो MB गैया आंना खमथार बेखौ जेने थेने ओमफ्राय भिडिअबो गोलाव आपल'ड खालामाखै आङो MBखौ अननानैनो ओमफ्राय डिग्रेसना मानखो जे चेनेल आं दंथ' साब खालामदो होनदों ओमफ्राय जोंहा एमारडिया मानखो प्रदीप हाय हेल' खुश नेहि हे नाथ' मा मानखोथाय आब'आ ओमफ्राय लिपि आइसे आमार थेंक इउ लिपि হাহা কাৰণে হাই কি খবৰ বুলি কৈছে মোৰ খবৰ বৰ্তমান আছোঁ ভালে তোমাৰ খবৰ কোৱা লিপি ओमफ्राय एमारडिया मानखो प्रदीप आपको मारने के लिए वो रुआ दिखा रहा है रुआखौ मा होनो हिन्दीनि हायेन आदायासो मिन्थिगोनदांहाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो UNS ब्र लोगोखासो जोंहा होनदों आदसा दे लोगोखाबालाय मोजां आरो ओमफ्राय जोंहा हायेन बुवा मा होनखो निथुमुनि नोंनि गार्लफ्रेन्ड सोर होनदों आरो जानो सोरथाय बेना 101थाहाय निथुमुनिना थगायसुलाथार निथुमुनिया ओमफ्राय जे चेनेल DOK होनदों ओमफ्राय निथुमुनिया जोंहा हायेन ब्र बिबारिखौ लाबोनोसै ओमफ्राय प्रदीपआ मा होनखो बिबारि सना आं नोंखौ फसायदो सना नों मा होनोनो आं गासिखौबो फसायजोबो अके न' टेनसन ओमफ्राय मौसुमिया प्रदीप ओंख्रि संदों होनदों आरो ओमफ्राय जोंहा UNS नार्जारिया मानखो आयु हाबाब जेखौ फसायबाय बिबारि नोङो जेखौ फसायदों जोंहा ओमफ्राय हायेन ब्रुआ मा होनखो निथुमुनि बिबारिखौ नों
नों नङा आंसो गोसो होबाय ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय प्रदिपा एमादि मा दानगोन आंखौ होनदों आरो मानो दानगोननो एमादि मा दानगोन नामा नोङो ओमफ्राय अप्स होनदों जोंहा माबाया मौसुमिया गोमसारा गोदान लोगो खालामदो दे आंजोंबो होनदों ओमफ्राय एमादिया अके होनदों हायेन भिडिअ'सो आंबो सम मोनथारा होनदों आरोना ओमफ्राय लिपिया मानखो তুমি ধুনীয়া দে আচ্ছা সেইটো বুলি ক'লে অকণমান লাজটো পাওঁ আৰু দেই লিপি তুমিওচোন ধুনীয়া ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय हायेन भिडिअ सामानखौ जोंहा गोमसार मा बुंखो होनदों ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय निथुमुनि हायेन ब्र नों ना हाजोआ गाबगोन होनदों आरो ओमफ्राय एमादिया अन होनदों हायेन ब्र मानखौ जोंहा निथुमुनि खारबाय होनदों आरो ओमफ्राय गोमसारा जोंहा मा होनखो हायेन ब्र होनना मिनिदो ओमफ्राय जे चेनेला बिबारि आब' लोगो गैयाबा लोगो जादो दे दहायनो आं नोंखौ होनदोंना नों खालामबालाय जेबो नङा कमेन्ट गालां मोनसे गालां ओमफ्राय आङो जागोन ओमफ्राय अन होनदों एमादिया ओमफ्राय जोंहा निथुमुनिया हायेन हाबायाव फै दे बिबारिजों आंजों लेंहरखा गासैखौबो ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय निथुमुनि नोंनि गार्लफ्रेन्ड गाबगोन होनदों जोंहा हायेन भिडिअसआ सोर बेबा हायेन ब्र बिनि माबायाबा ओमफ्राय जोंहा बिक्रमा मानखो सालथे खुलुमबाय होनदों ओमफ्राय निथुमुनिया नै ओरैसे जालायबाय आरोना ओमफ्राय नेहाया मौसुमि मा ओंख्रि होनदों ओमफ्राय मौसुमिया बिबारि होनदों ओमफ्राय एमादिया अन होनदों निथुमुनिया हायेन गार्लफ्रेन्डआ बिबारि डार्लिं सनासो ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया आलु झल मैथा सयाबिन बाथोनसो नेहा नोंसालाय होनदों ओमफ्राय प्रदिपा जोंहा दे होमबा बिबारि आइ लाभ इउ बुंदो दे आइ लाभ इउ प्रदिप जेबो गोरा नङाना बेफोरबायदि होननायाव बयखौबोलाय होननो हायोना ओमफ्राय जोंहा सोदोम खुगामोनखो सना मालाय नोंसोरनासो मोजां मालायनो मानो सोदोम दोलाय होनहरलाय ओमफ्राय गोमसारा दे आंजोंबो लोगो खालामदो आसोलफोर होनदों आरोना खुलुमस्रा हरबाय हनै लोगो खालामनांगौनो गोदानफ्रा एमादि अन होनदों प्रदिपा जोंहा मानखो मौसुमि नों कन्टेक्ट नाम्बार हरला होमबा नङाबा एमादिनि कन्टेक्ट नाम्बार सेन होनदो ओमफ्राय जोंहा हरदो नाम्बारफोरा हरदो ओमफ्राय डिग्रेसना मानखो दे आंबो थांगोन गान्दला राजाखौ लाना बेदरा दोनखा आंनोबो गान्दला राजा लानानै फैयोनो हाबायाव निउ फेन काम फाइ बायदिसो बुलाराय हामारा एमादिनो ओमफ्राय प्रदिपा एमादि मा खालामदो होनदो ओमफ्राय हायेन आदाया नोंनि भिडिअ मानो नायाखै आच्छा आंनि भिडिअ मानो नायाखैनो एलबियावनो बांसिन गोसो होथाबनाय जाबाय थाबायना हायेन आदा ओंखायनो बयनिबो भिडिअआ माने खम भिउस फैयो ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों ओमफ्राय हायेन भिडिअआ आंखौ दुखु मोनबाय हा मानोथो दुखु मोनखो दे फोरमायहर ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय निथुमुनिया नै ओरैसो होनदों ओमफ्राय हायेन आदाया आंनि भिडिअबो नाया एलबियावबो फैयानो एलबियावथ' थाङो थांनाया नैबे साननैसोआवसो थांनो हायाखै आङो खालि माने एमबिनि थाखाय आरो आंना ओमफ्राय एमबि सोना हरोबा थांनानै होबाय थागोन आंहा दाहाय अकेबा अके होनहर दानो ओमफ्राय जोंहा माबाया मानखो रमेला बर'आ अन होनदो ओमफ्राय एमादिया अन होनदो ओमफ्राय बिक्रमा हायेन सार भिडिअ गोदान होदो नामा ओमफ्राय डिग्रेसना मिनिदों ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय मौसुमि दं होनदों आरोना नेहाया मौसुमि जेबो गैया संख्रि बाथोनसो जेबो गैथारा नामा नेहा अन्थाव बाथावनो संख्रिजों जादो नामा ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों ओमफ्राय डिग्रेसना मानखो जोंहा बैसागु बोथोराव मोसागोन नोंजों आंजों लोगो मोनबाथ' मोसागोन दा खिन्थु आं रोङा आरोना मिनिगोन नोंसोर आंनि मोसानायखौ नुबा ओमफ्राय गोमसारा मौसुमि लान्दां होनदों आरो लान्दां फादां ओमफ्राय एमादि अन होनदों निथुमुनिया अन होनदों हायेन ब्र'आ ब्र' होनदों ओमफ्राय उफानि नार्जारि फैदों जोंहा आगैया थेंकिउ उफानि आं एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होदोंब्ला थेंकिउ लाइक होआखैब्लाबो थेंकिउ हाय सिस्टार मा खबर होनदों मोजां दे आंहाबो ओमफ्राय नोंहा मा खबर दे गोमसारा सालथे बिक्रम होननानै खुलुमबाय ओमफ्राय बिक्रमा खारबाय खोमा आरो ओमफ्राय उफानि नार्जारि अन होनदों आरोना ओमफ्राय हायेना मानखो जोंहा बेसे एमबि नांगौनो नों हरनो होनबा हरनो होन होनबा आङो एकदम
नोंनि एलबियाव बाद जानाय नङा ओमफ्राय आङो एमबिखौ अननानै आं थांनो हायाहाय हस्टआबो ओमफ्राय आं सोनानै लानो गोब्राब जाथारो ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो जोंहा ओइ हायेन माथो नोंनि भिडिअखौ नायबावोसो माथो जोंनिखौसो नायबावाना खामायनानै फैबावा नेहाना ओमफ्राय एमआरडि अन होनदो ओमफ्राय उफानि नार्जारिया लाइक दान होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिक्रमा गोमसार सालथे आहाम होनदों एमआरडि अन होनदो ओमफ्राय गोमसाराव बिसोरला नै ओरैसै आहाम होनदों आरोना ओमफ्राय हायेन आदाया मानखो आं बिजिसै अके हायेन आदा जेबो नङा न' प्रब्लेम ओमफ्राय रमेलाया जोंहा मानखो आदा हायेन नों माथो हायेन आदा चेनेलाव लाइभ होगासिनो माथो मोननैयाव आं नायदोंमोन मोनाखै नै चेनेल मोनसेजो कमेन्टस हरलाय आंनाव आदा आं एमजे ब्रह्म फेमिलि होनदो ओमफ्राय डिग्रेसना उफानि आब' लोगो जादो होनदो ओमफ्राय जोंहा निथुमनि ब्रह्म अफिसियेल हायेन ब्र फै दे नै ओरैसै आहा मोनदो ओमफ्राय रमेला ब्रह्म बर'आ मानखो अन होनदो ओमफ्राय हायेना मानखो आं मुद एलबि होनोसै आदसा ओमफ्राय जोङो हाय उफानि होनदों हायेन आदाया ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो एमादिया अन होनदो ओमफ्राय जे चेनेला डिग्रेसन लोगो खालामना फैबाय आं होनदो रिटार्न खालामलाय डिग्रेसन ओमफ्राय हायेन आदाया नेहा बाजै सना होनदों नेहाया मा होनखो बा बिबारि आंबो एमबि बिनो रोंलायो बा बिबारियाबो एमबि बिनो रोंलायोनो बियाबा उफाय गैया हरजायाहाय हरा आंनो नेहा ओमफ्राय आङो उफानिया मा होनखो हेल' फ्रेन्ड्स होनदो ओमफ्राय हायेना आं अन दं दे होनदों अके हायेन ब्र ओमफ्राय उफानिया मा खबर ब्र होनदो ओमफ्राय निथुमनि अन होनदों ओमफ्राय नेहाया जोंहा हायेन रायलायाबा आं थानो सुखुवा होनदो ओमफ्राय जोंहा गोमसारा नेहा आहा मोनदों डिग्रेसना अके थेंक इउ जे चेनेल आंबो थांगासिनो रदै होनदों ओमफ्राय हायेन आदाया एमबि बासिग्रासो नोंबो हाहाहा एमबि बासिग्रासो माने बासिग्रा जानांगोन ना आदा नङाबा आं होनखाबायना सोना हरनो होनोबा ओं हरगोन होनना उफाय गैया बासियाबा माथो होनबावनो आरो आंनो गावनो भिडिअ आपल'ड खालामाखै नुदों नामा सर्ट भिडिअस नुलाबायगोन आंनाव बांसिन ओमफ्राय जोंहा निथ'मानखो डिग्रेसन आहा मोनदों गोमसारा नेहा 3K साबधान कामेन्ट चेक प्लिज रिटार्न मी होनदों ओमफ्राय जोंहा हायेना मानखो नेहा बाजै नों मानो सानसेयावबो फैया नेहा माथो सानसेबो फैया होनदो ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेला मौसुमि 1K साबधान कामेन्ट चेक प्लिज रिटार्न मी होनदों ओमफ्राय निथुमनिया गोमसार 1K होनदों ओमफ्राय मयन्ट्रि हायबा आहिसु अके আহিব লাগে सांमा ब्लग थेंक इउ मुरेल बिदा हागाने आरो लाइक दिया गाने थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंहा गोमसारा एमआरडि फाग्लि 1K साबधान कामेन्ट चेक प्लिज रिटार्न मी होनदों ओमफ्राय কি কৰিছে বা কৈছে ময়ন্ত্ৰী एलबिडि आसु भन्टी रेडिअ स्टेशन ओमफ्राय निथुआ मानखो जोंहा गोमसार 1K साबधान होनदों ओमफ्राय हायेन बुवा मिनिट सोबाय दे ओमफ्राय जोंहा गोमसारा निथुमुनि बिबारि फिसाय 4K साबधान होनदों आरो ओमफ्राय हायेन बुवा मिनिट दे ओमफ्राय हायेनाबो आयु आसुरि सानबाय खोमा आरोना मा स्टिकार हरखो आं बुजियाहाय बिदिखौ हायेन ब्र ओमफ्राय जोंहा हायेन दा आइडि आरो केटा দিব বাহ মন্ত্ৰী আৰু হৈ গ'ল চাগে আৰু তোমাৰ মনৰ চিন্তা কৰিব নালাগে আৰু ন ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल निथुमुनि माथो नोंना दोलाजोबनाय नु ओमफ्राय हायेन 2K साब खालामदो होनदो ओमफ्राय हायेना मानखो एमबि सोना हरबाबो फैया आं एमबि होबायमोन आंनो हराखैना नोङो सोरनो हरनानैबा फैजायासै ओमफ्राय गोमसारा मानखो निथु माथो नोंना फाननायनि अबस्थायाव फैबायनो माखौबा होनखोथाय गोमसारा ओमफ्राय डिग्रेसना साबधान जे चेनेल प्लिज चेक लोगो खालामना फैबाय दे आं होनदों ओमफ्राय उफानिया निथु दान प्लिज कामेन्ट चेक खालामदो आरो बेक खालामदो निथु नोङो इमान मानसिफोरजों रिटार्न बिजाबाय थायो दै थाब रिटार्न हर माला हरगोन कामेन्ट हो गाबोन होयोबा साननैनि उनाव होयोबा दानो होयोबा खोन्थाना ला
ओमफ्राय जयस नार्जारि आगै फैदों थेंक इउ जयस नार्जारि आगै आंनि एलबेआव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच गुड इभिनिं जयस ओमफ्राय सांमा ब्लग निउ फ्रेन्ड काम ओमफ्राय निथुमनि गोमसारना मिनिदो ओमफ्राय उफानिया निउ फ्रेन्ड काम टु बेक होनदो ओमफ्राय उफानिया अन होनदो ओमफ्राय गोमसारा बेक टु बेक होनदों आरोना आखाइ दैखांदो ओमफ्राय हायेन आदाया इउटुबारफोरा एमबिनि सिन्था दाख्लाम एमबिनि सिन्था दाख्लाम माने नोंथांमोन बायदियासो एमबिनि सिन्था खालामजाया आदा ब्र मिथिबायना जोंथ' खालामनो गोनां जायोना नोंस्रा मालाय गुरलाब दङ जोंहा बिदि गैयाना ओमफ्राय डिग्रेसना मानखो ओंखाम जानि दै रावबो नागिरथ'नाङा होनदों ओमफ्राय निथुमनिया हायेन ब्र 2K खालामना होदो होनदों ओमफ्राय बिक्रमा हायेन सार होनदों ओमफ्राय जोंहा सांमा ब्लगा अन होनदों ओमफ्राय एमआरडिया अन होनदों ओमफ्राय हायेन आदाया मानखो जोंहा 30ता दिम ओमफ्राय आङो बिदि होनाय खोनाबाथाय आंनोबो हरसे होननो गोसो जालायलाङोहाय हायेन आदा होनलां दिनै बिलां ओमफ्राय एमआरडिया अन होनदों ओमफ्राय हायेन आदाया मइन्ट्रि मुर बुहुत आन हयसे आजि आनालाय आंनाबो जायो ओमफ्राय आंना माने बयनाबो जायो आरो ओमफ्राय एमआरडिया अन होनदो ओमफ्राय सांमा ब्लग हायेन दा अके एतिया दियक बा इमान इमारजेन्सि ना मइन्ट्रि ओमफ्राय जोंहा जे चेनेल आंग' खामानिजों बेस्थ' आंबो खामानिजों बेस्थ'बा नोंजों एलबिआव दं आदसा अके जे चेनेल थेंक इउ दे नों मदद होयोबा नोंबो मदद मोनफिनगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय जोंहा उफानि नार्जारि नै बै ना जायजोफोर जेब्ला 1K जाया अब्ला 1K खालामदो होनो 1K बा ओं 2K बेथ' राइट आरो 1K जायाखैबा 1K खालामना होदो होनो ओमफ्राय 2K जाहांबाथाय आरो 2K खालामना होदो होनोथ' आरो ओमफ्राय निथुमनिया मानखौ गोमसा 1K साबदान होनदों ओमफ्राय रमेलिया बाय बिबारि होनदों अके एमजे ओमफ्राय जोंहा मइन्ट्रिया मानखौ नायो बाहा कम हांखा हयासे आচ্ছা कम हयासे गयसे ना ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों उफानि नार्जारि बिबारि सिस्टार भिडिअ नाय दे नायगोन दे नायगोन नायलाय आङो आंनि भिडिअआव जायनि कमेन्ट फैयो ना नायनानै कमेन्ट फैयो बिसोरनिखौसो नायो दे आङो ओमफ्राय जायनि आंनि भिडिअआव कमेन्ट फैया आं बिसोरनिखौ नाया माने कमेन्ट फैया नालाय नाया आरो बिसोरबो नाया बिदि आरो ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों ओमफ्राय निथुमनि ब्रह्म नै ओरैसै होनदों आरोना ओमफ्राय हायेन आदायाथ' आंनि भिडिअआव दासिमबो मोनसेबो मेसेजआनो गैया नामाथाय नायानो मथेथे ओमफ्राय जोंहा मइन्ट्रिया मा होनखो सापर्ट आइडि लय 1K কৰিলে কি হ'ব কিন্তু ভিউজ নাহিব সেইটোও হয় বাৰু চাবৰ কাৰণে চিন্তা কৰিব নালাগে না অকল WTহে চিন্তা কৰিব লাগে চাবটো এনে হ'লেও হৈ যাব লাহেকে ओमफ्राय नेहाया अन होनदो ओमफ्राय एमआरडि बाय एमआरडि जी ओमफ्राय मइन्ट्रि 1K হলে ভাল লাগিব অলপ চেনেলটো অলপ দেখাত ভাল লাগে আৰু অকমান হৈ আছে বুলি ओमफ्राय एमआरडिया डिउटि में हूँ आচ্ছা ठीक है उफानि नेहा मा खबर सना होनदो ओमफ्राय जोंहा सांमाया কি কৈছে ভিডিঅ'জ ভাইৰেল নহয়ে মোৰো তেনেকে নহয়ে 100 পৰা ওপৰত নাযায়ে যেনে তেনে 200 বা 300 হ'ব আৰু ইয়াৰ পৰা নহয় আৰু হাই নাদা মইন্ট্ৰি ইউটিউবাৰে ভিডিঅ' কোনো নাচায় ইউটিউবাৰ লগত বেছিকে কি বোলে ভিডিঅ' চোৱা নহয়তো বেলেগে চালে চাব আৰু बेसिके आरो ओमफ्राय जोंहा प्रदीप बर' बिबारि सना मिस इउ अके आइ मिस इउ प्रदीप जी ओमफ्राय जोंहा इमारिया मानखौ मइन्ट्रि 1K साबदान होनदो ओमफ्राय जयसा मा होनखो जोंहा जानिया नामाबो जयश्री दे जयस नार्जारि ओमफ्राय टाइटेलाबो नार्जारिखा जयश्री लाबाबो जायोमोन दे ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया दहाय जोंहा कबिजों आलुजोंसोमोन ओमफ्राय दा जाथ'वाखै दे ओमफ्राय उफानि नार्जारि अनलाइन होनदों थेंक इउ थाबाय थानायनि थाखाय उफानि ओमफ्राय हायेन आदा साख्रि मावना एमबिखौ गिनाङा आगै बिबारि आंनि फावदुर थाइसेबो थाखाया आदा आंना 10 बुरजा लन दङ सयथिबो
आं गाननोनो जाहैबावासो देलायनायखौनो मोनबावा आङो मालाबा लिपस्टिकखौनो बायनो हाबावासो आं हायेन आदा मिथिदों नोङो ओमफ्राय जोंहा सांमा ब्लगा मानखो हायेन आदा एथिया अलप आगर सायसिलु ओमफ्राय नेहाया मानखो गोमसार बा होनदो ओमफ्राय गोमसारा आंबो सिन्था खालामथारा खालामाखैसो नोङो गोमसार ओमफ्राय माबा हो नेहा माबा हो नेहा होनदों गोमसारा ओमफ्राय हायेना मानखो राधे कृष्णा होनदों ओमफ्राय हायेना बाय होनखो ना मानखो आं बिदि फिक्सार होबा बुजियालै हायेन आदा ओमफ्राय उफानि आं सिन्था खालामो एमबिनि थाखाय सिन्था खालामोहाय ना जोङो हिन्जावफ्रा ओमफ्राय जोंहा निथुआ मानखो गोमसार नोंहा फाननायनि अबस्थायाव फैबायनो मा बदला लाफिनलायखो उफानिया अन होनदों ओमफ्राय गोमसारा जोंहा मा होनदों गेम ओवर ओके गोमसार आप लोग निकल के जा सकता है जो लोग जाना है जाओ ओमफ्राय हायेन आदा उफानि एलबि होगोन नामा होनदो ओमफ्राय नेहाया गोमसार 3K गाहाम होनदों आबुआ ओमफ्राय गोमसारा नेहा ना मिनिदों ओमफ्राय हायेना 3K दान होनदों ओमफ्राय बिक्रमा अन होनदों बिक्रम गोसोआव दंना नोंथाङा ओमफ्राय नेहाया मानखो जोंहा ओइ गोमसार बिक्रम फैयोनो फुजायाव ओमफ्राय जोंहा उफानिया मानखो होलाहाय आं होनदो ओमफ्राय निथामुनिया हायेनबो 2K खालामना होदो MMB ब्लग आंहा दिनै जोबोद बिजि लाइक होफैबायल' आनैसो दे जेबो नङा दे ओमफ्राय हायेन आदाया मानखो सल' प्रेक्टिस खालामदो आं बिक्रमबो आदसा भिडिअ लाबोसिगोन नामा हायेन ब्र ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो गोमसारा मानखो नेहा नोंसानाव लेंहर होनदों ओमफ्राय मौसुमिया ओइ दोनला मौसुमि बेफोरखौ सोंथ'ना दे गेजेर गेजेर गाव गावबागाव गोसोआव था ओमफ्राय निथुआ अन होनदो ओमफ्राय जोंहा माबाया मानखो गोमसारा मा होन माबाया बिक्रमा मानखो निथुआ अन होनदो ओमफ्राय बिक्रमा गोमसार सालथे थांनांगौ नामा होनदों ओमफ्राय गोमसारा मानखो नेहा गाव गोबाव एक्टर लिंहर गावबागाव एक्टर लिंहर होनदों ओमफ्राय नेहाया बिक्रम फैनो मोनबा माथो हरलाया गावसानाव फैजानो गिनाया ओमफ्राय बिक्रमा गोमसार सालथे माने नोंसानाव थांनाङा ए ओमफ्राय हायेन भिडिअ'आसो मा होनखो आयु खामेन चेक बिबारि गथ' गोरलै जोनोम जानायखौबो नायबावदो आं जा दुखु मोनना गाबदों आयै बिदिलाय आरोना हायेन आदा ओमफ्राय जोंहा सांमा ब्लग हायेन आदा हायेन दा मय साबदिसु दे बेग दिब बुलि गैसे ओमफ्राय निथुआ लागाव होनदों ओमफ्राय गोमसारा सालथे होना मिनिदो ओमफ्राय बिक्रमा गोमसार सालथे थांनाङा नामा होनदों ओमफ्राय नेहाया ओइ बिक्रम नोंखौ गोमसारा गावसानाव थाजानो गिदोंदां होनदों ओमफ्राय जोंहा निथुमुनिया मा होनखो मयन्ट्रि 1K साबदान ओमफ्राय जे चेनेल मयन्ट्रि हेल' फ्रेन्ड काम होनदों मयन्ट्रि फ्रेन्ड हयलुआ आमार जे चेनेल लगत ओमफ्राय जोंहा हायेन भिडिअस आंहाबो 45,000 लन दं आदसा बेफोरनो आरो ओमफ्राय जोंहा गोमसारा नेहा ना मिनिदों ओमफ्राय हायेन ब्रुआ मास मोनसेयाव लन 45 फैयो बाखि जा एसे थायो जायो आंनो दे नोंसा मालाय बुरजा बुरजाबो ओमफ्राय थेरायनांगौआबो बुरजा बुरजा डाঙर मानु डाঙर कथा हरु मानु हरु कथा आरो ओमफ्राय गोमसारा मानखो हायेन ब्र बिदिखौ दा रायलायथार खर'आ गरम जायो नंमारगौना गोमसार ओमफ्राय जोंहा गोमसार सालथे गिदो नामा होनदों बिक्रमा ओमफ्राय प्रदीपआ भिडिअ भाइरेल কৰি দিয়া ভাইৰেল হৈ যাব কেনেকৈ ভাইৰেল কৰিব লাগে प्रदीप बर' কবা নেকি ओमफ्राय जोंहा गोमसारा थोस सालथे होना मिनिदों ओमफ्राय हायेना मानखो लिपस्टिकआ मोनसेया 6 मनबो जोबा बेलेग बेलेग कालार लानांगौरा हायेन आदा मोनसेखौल' फोनबाय थाबालाय आरो मोनसे साइज नुबाय थायोना ओंखायनो आरो
ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो गोमसार सालथे होनदों मिनिदों ओमफ्राय नेहाया नुदोना बिक्रम गोमसारा माबायदि खि एरख'लायनाय लोगोआ बायदि जायो सोरबा खि एरख'लायनाय लोगोआ खि बिदि जायो नामा होनदों जोंहा नेहाया ओमफ्राय हायेना दा भिडिअ'आवसो बिबारि बेसे उदां बेसे मोजां औ भिडिअ'फ्रावसो बिदिनो आरो होमबाबो गोसोफ्रावलाय आरो बयनाबो हांखुर खांखुर टेनसन थायोना ओमफ्राय जोंहा मौसुमि अन होनदो ओमफ्राय जोंहा गोमसारा नेहा नोंसानावसो दोनलांगोन आंनो दोनहैगोननो जोंहा ओमफ्राय निथुआ लागाव होनदों ओमफ्राय बिक्रमा गोमसार सालथे सोरनाव थांनो होनदों ओमफ्राय नेहाया देनजारहाय गोमसारा दासो मिथिबाय आं दासो मिथिबाय नेहा नोङो ओमफ्राय निथुमोननिया मा होनखो गेम अभार ओमफ्राय जोंहा प्रदिपा मा होनखो मौसुमि नोंहा सिस्टार दंना गैया ना बिबारि हा दं सिस्टार बुं आंनाबो गैया प्रदिप नांगौमोन नामा टाइम अभार होनदों जोंहा निथुमनिया ओमफ्राय नेहाया नुवाखै गोमसारा मा बुंबावदों जोंनाव जायगा गैया हाय गोमसार होनदों नेहाया ओमफ्राय गोमसारा जोंहा 2L लन दं आंना आयै 2 लाख लन दं आंना थायो बहाबा जिउआव दाहार लानानै थाखायो गिनाङा जों बिदिनो सौसिनो हागोन सौसिनो होनांगोन सौसिना होनांगोन होनदों आरो बेथ' नंगौ दे होमबाबो हायेन भिडिअ'सआ मा होनखो नों आंखौ भिडिअ' नाया बुंदो नायो दे नायो ओमफ्राय बिपुल हेल' होनदों आयु दासो बिपुला थेंक इउ बिपुल आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक होदोंब्ला थेंक इउ ओमफ्राय जोंहा प्रदिप बर' आंबो सालथे जायो जानोसै दे जालायदो सालथे जालायदो नोंबो हायेन ब्र'आ मा होनखो गोमसार 14.5 लाख लन दं दे बाबा हा लाखोना न' बां बानायखो ना थार गारि सालायखो हायेन भिडिअस ब्र' ओमफ्राय जयस नार्जारि गोम आंनोबो हरदोरा एसे होनदो हरदे माखौ बिजादों हरबानो जाबाय ओमफ्राय नेहा बसुमतारिया मा होनखो थोस फाग्ला गोमसार आंनि दाहारखौ सोंदों नामा आं नोंनि दाहारखौ सोंदों नामा आं होनदों ओमफ्राय गोमसारा मा होनखो जयस माखौ हरनो सना होनदो ओमफ्राय जयसआ दाहार आग्लायदोबा होनदो ओमफ्राय जोंहा हायेना मा होनखो बिबारि आदसा बेलेग खालारबो बायो नामा बेलेग खालार थानांगौ ना नोङो होमबा गस्लाखौ मोनसे खालारखौनो गानो नामाले हायेन ब्र' बुरजा खामायबा बुरजा खरसा जायो बेबो राइट गोमसार ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो गोमसार सालथेया मानो बुंखो होनदों ओमफ्राय गोमसारा जयसना खुगा फांथेबाय ओमफ्राय जयसा जोंहा मिनिनानै नांमारगौ गोमसार दार्लिं कारेक्ट होनदों जोंहा ओमफ्राय गोमसारा सालथे आं दं सिन्था खालामनाङा नेहानाव दोनहैगोन दे होनदों निथुमुनिया जयस नोंखौ लाना एलबाम बानायनोसै होनदों जोंहा माबाया निथुमुनिया एलबाम बानायनोसैनो ओमफ्राय बिक्रमा मा होनखो गोमसार सालथे है होनना मिनिदों ओमफ्राय नेहाया जोंहा गोमसारा बिक्रमखौ दोननो गोसो गैया माने जेबो नङा बिक्रम जोंनाव थानो हागोन जमा फुजा नायहैनांगौना दे थालायलायबानो जाबाय ओमफ्राय जयस नार्जारि आनजाथाराखैमोन दिनै साब लाला बायना जोबदोंग्रा आयो जायोहाय बोरैबा जायो मालाबा माने आंना सामफ्राम जायो ओमफ्राय जयसा निथु होनना मिनिदों जोंहा ओमफ्राय जयसा मा एलबाम बेलाय निथु होनदों मोसागांलाबायनाय जयस ओमफ्राय जोंहा हायेन बुवा राधे कृष्णा होनदों राम हायेनजी ओमफ्राय बिपुला हिन्जाव सासे नायनानै हरदो बाजै आंखौनो लादोना ओमफ्राय जोंहा प्रदिप बर'आ अन होनदों थेंक इउ प्रदिप अनरे होननो गेलेयो ओमफ्राय निथुआ मा होनखो जोंहा जयस नोंखौ लाना नै एलबाम बानायनोसै फैगोन ना फैया होनदों बानायनो हाबालाय मोजां आरो ओमफ्राय हेल' होनदों जोंहा UNS नार्जारिया हेल' गुमै मा खबर दे
ओमफ्राय जोंहा बिक्रमा नेहा सना दे जागोन दे होनदों ओमफ्राय जोंहा निथुमनिया जयस मिउजिक भिडिअ होनदों बापरे दे खालाम दे बहा निथु होनदों जयसआ ओमफ्राय हायेना मुड थाबाय आंनो अके हायेन ब्र ओमफ्राय हायेना मुड एलबि होबाय अके ओमफ्राय गोमसार अफिसियेला आं लन जोब्बा सालथे सासे लाबावगोन आहाम इस माथो होनबावनो होनदो ओमफ्राय दा जोंहा हायेन भिडिअसआ मा होनखो मोननै मबाइलजों अन दंमोन बिबारि अके आदा हायेन अके थेंक इउ ओमफ्राय हायेन ब्र'आ गोमसार भेरि गुड होनदो ओमफ्राय हायेन ब्र'आ आं साथाम बापरे हायेन आदाया फिनो हागोन दे साख्रि गोनांखाना लावथि बाग्राना ओमफ्राय जोंहा जयस नार्जारिया गोम खारसन हैगोनलां होनदों ओमफ्राय नेहाया बिक्रम सना जोंहा सानैजों फुजायाव आखाइ हमलायना बेरायनांगौ दै नेहाया बोरायजों बिगुर बिसि जाबासो ओमफ्राय गोमसारा मिनिदों ओमफ्राय जोंहा निथुमनिया जयस दारागावआव लांगोननो दारागाव हाजोआव निथुआसो जि खनो नामा ओमफ्राय बिफुला मोनबा लागोन ना लागोन लाथारगोन होनना ओमफ्राय जोंहा गोमसारा हायेन ब्र होनना मिनिदों दे ओमफ्राय UNS नार्जारिया जयस लोगो खालामदो दे होनदों लोगो गैयाबा लोगो जाहाय जयस आगै जोंहा UNS खौ अनथावथाव मोनथारो ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो गोमसार सासेल'थार होनदों ओमफ्राय जोंहा माबाया बिफुला मा होनखो फैगोन ना नों आंजों थांगोनथ' ओमफ्राय जोंहा सांमा ब्लगआ मा होनदों सांमा ब्लगे किखौसे सांमाय हायेन दा टु आइडि दान चेक करा आरो दियासुन गोमसार अफिसियेल सालथे बिक्रम गार' हिनजावसो लानोसै बा खाजाब होनलायलायनो आरोना सन्जय बर' मानो दानखो मा रिमुभ खालामखो ओमफ्राय निथुमनिया गोमसारना मिनिदों गार' बर' एखेयानो दा रावफ्रा ओमफ्राय जोंहा प्रदीप बर' दे नोंसोर फुजा नायदो ज' नो आखाइ हमलाय लायनानै ओमफ्राय जोंहाबा मा नायनो ना प्रदीप ओमफ्राय जोंहा निथुमनि बिबारि दार्लिं सना होनदों अके निथुमनि जि ओमफ्राय सन्जय बर' हाला मालायफोरजों हायाहाय जोङो सन्जय बर' आगै ओमफ्राय जोंहा मौसुमि आं जोसिबाय दे गोम दे जोसिदो ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो गोमसार सालथे आंबो होनदों बा ओमफ्राय जोंहा सोरनि दं दालाय एलबियालाय ओमफ्राय गोमसारा नेहा आं मेगन साथारा बिक्रमजों आखाइ हमना बेरायो ना बहाबा खनायाव बेरायो फुजायाव होनदों मेगन साथारानो ओमफ्राय जोंहा जयसा मा होनखो मौसुमि जों जोसिबायनो गोमसारा होनदो ओमफ्राय जोंहा सन्जय बर'आ मा होनखो जोंफोरा हारसिंलै आब' नायसनजाला माथो बिदिनो दा आंबो सन्जय नायसनजाला नामा ओमफ्राय मौसुमिया जयसखौनो लादो उनाव आंखौ जेबो दाहोनखा गारजाबा होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो मौसुमि फान्थाव रानि मा जाफैलायखो ओमफ्राय प्रान्जल हाय বুলি কৈছে হাই প্ৰাঞ্জল শইকীয়া কি খবৰ ভালনে থেংক ইউ মোৰ এলপি দেখাৰ কাৰণে আৰু নিউ ফ্ৰেণ্ড আছে যদি ফ্ৰেণ্ড কৰা প্ৰদীপ নাৰ্জাৰী হাই জয়স मा খবৰ होनदों ओमफ्राय প্ৰাঞ্জল শইকীয়া মই আহিলোঁ আহিব লাগে ओमफ्राय जयसा मानखो मौसुमि होनना मिनिदो दे ओमफ्राय गोमसारा गोमहाबबाय आरोना ओमफ्राय बिक्रमा गोमसार सालथे मेगन सागोन नामा होनदों ओमफ्राय जोंहा प्रान्जल शइकिया মোক কোনেও হেল্প নকৰে আইও কোন নিউ আছে নামটো কবা আমাৰ প্ৰাঞ্জল শইকীয়া হেল্প কোনো নকৰে মানে আমাকো নকৰে কি ক'ম বাৰু ओमफ्राय निथुमनिया मानखो मौसुमिनो हालाय फाननाय ने
अबायथायाव फैबायनो नै ओरैसै मा बुजियासैलां निथुमनि धोरोमबीरा मानखो बिबारी your last request my Facebook you know accept your YouTube channel my and support 3ID okay धोरोमबीर नोंनालाय मा चेनेल नोंना बेजोंनो नामा ओमफ्राय आंनालाय मानो आंनि फिक्सा लाना फैखो धोरोमबीरालाय सोर जाखो बिबारी your last request my Facebook you know accept your YouTube channel my and सन्जय बर' दे देनां आंगालायबा लानोसै बोरायबा देनां बोरायबा लानोसै नामा आंगायलायबा ओमफ्राय जयस नार्जारि नों सान्दो गोम ना मौसुमिखौ लानो ना आंखौ ओमफ्राय निथुमनिया मानखो जयस फैगोन ना फैया होनदो ओमफ्राय जोंहा प्रदीपआ प्रदीप बर'आ मानखो आं बिबारिदोसो फुजा नायगौमोनलै सना बिबारि फैबानो जाबाय आरो नायनो ओमफ्राय जोंहा मौसुमिया मानखो निथु नों बायनो नामा होनदो मौसुमिया ओमफ्राय प्रान्जला मानखो प्रान्जला कि কৈছে মোৰ কিন্তু নাহা মোৰ কিন্তু নাহা কি ক'লে বুজি नापालो दे प्रान्जल शइकिया ओमफ्राय गोमसारा मानखो हे निथुमनि मा होनखो नों मौसुमिखौ होनदों ओमफ्राय प्रान्जल शइकिया निउ फ्रेन्ड কাম होनदों যোনে নিউ ফ্ৰেণ্ড আছে প্ৰাঞ্জল লগত জইন হোৱা ইয়াত গোটেইখিনি ফ্ৰেণ্ডে আছে চাগে তোমাৰ লগত প্ৰাঞ্জল ओमफ्राय जोंहा प्रान्जल মই বেক দিম অল বেক দিব বুলি কৈছে আমাৰ প্ৰাঞ্জল শইকীয়াই ফ্ৰেণ্ড হোৱা ओमफ्राय UNS নাৰ্জাৰীয়া মানকৈ হেল্ল' গাইজ নিউ ফ্ৰেণ্ড কাম এইটো ওচৰা ওচৰি নিউ কাম মাতি আছে কোনোবাই এজন ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা মাতি থাকিলেও নহয় ন নিজেও যাব লাগিব নিজে গৈ পেলাই ফ্ৰেণ্ড কৰিব লাগিব ओमफ्राय जोंहा माबाया गोमसारा मानखो धोरोमबीर बिबारि फिसाय होनदों सोरबा धोरोमबीराबो ओमफ्राय जयस नार्जारिया मानखो निथु उनाव मोजां सावरायगोन होनदो बा मोजां सम लानानै सावरायगोन नामा जयसाखै ओमफ्राय जोंहा गोमसार माबाया बिक्रम मानखो गोमसार सारथे नुबाबो जेबो दाखालाम दे होनदों खालामखाया दे ओमफ्राय UNS नार्जारिया ब्लु होदे होनदो ओमफ्राय जोंहा निथुमनिया मानखो गोमसार आहाम लागाव होनदों ओमफ्राय बिक्रमा मानखो निथु आहाम खुलुमबाय होनदों ओमफ्राय गोमसारा जोंहा लागाव गेजेर होनदो ओमफ्राय जोंहा निथुमनिया मानखो जयसोम होनदों ओमफ्राय मौसुमि गेजेर ओमफ्राय जोंहा बिक्रमा मानखो निथुमनि दा LB होगोन दा मा थथला नामा नोङो बिक्रम निथुमनि दा LB होगोन दा ओमफ्राय गोमसारा आंथ' जेबो खामा सालथे होना मिनिदो ओमफ्राय निथुमनिया मानखो बिक्रम आहाम होनदो ओमफ्राय जोंहा धोरोमबीर बसुमतारिया मानखो अके आइ एम गयिं हा मानो धोरोमबीर ओमफ्राय जोंहा निथुमनिया आहाम होनदों आरो ओमफ्राय गोमसारा मौसुमि बालाबगासो मा जाखो दालाय खैथा जाखो गोमसार ओमफ्राय सोरनि दङ खिथाहरद' एलबिया ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो दाफां माफां जफ' खोफै आं फरायलाय बेखौ उल्था फासा नामा बेलाय ओमफ्राय मौसुमिया बाय होनदों दे मौसुमि बाय दे ओमफ्राय गोमसारा मौसुमि एलबि होबाव आं होनोसै एलबि होआबा आं होनोसै होनदों गोमसारा 9थानिफ्रायसो दा मौसुमिलाय नामा 9थानिफ्राय हो मौसुमि ओमफ्राय जोंहा जयसा मानखो जायसो गोसो थोलायदों बेसो मिन्थिलायदों आहाम अ बेबोथ' नंगौना जयस जायसो गोसो थोलायदों बेसो मिन्थिदों ओमफ्राय जोंहा बिक्रम मानखो गोमसार सालथे मा बुस्थु होनदो ओमफ्राय
दाफाम माफाम होनदों माफान होनदों जोंहा निथुआ मा भाषा बेबा ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय गोमसारा जोंहा सालथे आयु आयु खिमास फायसे होनदों खावै जापानि फिथिगिरि खुसिया माबा माबि होनलायदो ओमफ्राय एमादिया गोमसार हर 5 होनदों ओमफ्राय गोमसारा एमादि डिं चाक एमादिया मैं इतना ही दे दिया है सबको मुझे कोई नहीं देता हर जब जरूरी है नांथाबायहाय गारमायाव माबा निथुआ जोंहा मा होनखो जयस नोंखौसो फसायदोंमोन आं फसायदोंमोन बिक्रमा जयस नोंखौसो फसायदोंमोन बिक्रमानो आइथिया ओमफ्राय बिक्रमा गोमसार सालथे सिं मास करे मास फायसि मा होनबावगोन मा होनबावनांगौ जाखो बिदि होनोथ' आरोना ओमफ्राय गोमसारा मा होनखो एमआरडी आईडी पूरा दिया है और नहीं आज एक न्यू तो दे दिया है ना प्रदीप बर' बाय होनदों अके ओमफ्राय जयसा मा होनखो निथु गोमसारा मा होनखो बिक्रम एसे दंबावो र' होनदों ओमफ्राय एमआरडीया मैं सबको आईडी इंडिया जब अभी मुझे जरूरत है कोई नहीं दे रहे हे बाबा ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो बिक्रमा गोमसार सालथेया आंनो हरजोब्बाय दा बिक्रमा आंनो मोननै हर नोङो आंनो हराखै दाबो आं नोंनो मैया मोननै हरदोंमोन ना ओमफ्राय जोंहा गोमसाराव व्हाट्स इज योर नेम बिबारी माय नेम इज सरला रानी व्हाट इज नेम सरला रानी आई एम सरला रानी व्हाट प्रब्लेम नो प्रब्लेम बिदि होनोमोन नामा ओमफ्राय जोंहा जयसा मा होनखो निथु बिक्रम आंखौ फिसिनो हायानो माथो आयो मानो हाया जानांगौ जाखो एमआरडी पूरा आईडी दे दिया है होनदों नीथुमनिया मेरे को अभी तक नहीं दिया एमआरडी ठीक है तुम लोग की जरूरत नहीं है बाय बाय ऐसे बात नहीं है एमआरडी दीदी जी थोड़ा धैर्य धरिए बारा मिसल लागायदों दै रायलायनायखौ ओमफ्राय बिक्रमा दाफां माफां जफ' खिपिं खफ' अन बुवा गोमसारा माबाया बिक्रमा गावनि एलबियावबा जि सोरिब जायो इसर मालायनि एलबियावबा दांखावथारो नामा गोमसार ओमफ्राय सालथे बिक्रम हायालै फरसोल' दं ओमफ्राय निथुआ बिक्रम नंगौ नामा होनदो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मिनिदों ओमफ्राय बिक्रम नंगौ नामा होनदो एमबि मासां दं चेक खालामसां ओइ निथुमनि एमबि सोना हरनो नामा मा ओंख्रि बिबारिनो ओंख्रियानो जोंहाना दहायनि ओंखाम एसे ओंख्रि एसे दं गोमसार बेखौनो जागोन आं माबा दं कबि आलु कौन है एक बार अन बोलिए ओंख्रि बिबारि होनदों बिबारि 500 खालामना होदो आयो आंना गैयानो जेबो गैया इदि खालामना होनो हालायलायनाय बिक्रम गैयाना गैया गैखाया डिग्रेसन सोरनो साबस्क्राइब नांगौ जाखो दे आंनो नांगौ आंनो निथुमनिया मा होनखो बिक्रम जयस बुंनाय नंगौ नामा मा बुंदोंमोन दे एमबि जोबगोनहाय लोगोफोर दोनसाहां ओमफ्राय जोंहा निथुमनि मा बुंदों होनदों जोंहा माबाया बिक्रमा ओमफ्राय एम बर' ब्लग फैदो थेंक इउ आगै एम बर' ब्लग आंनि एलबियाव फैनायनि थाखाय नोंस्रा बोरै एलबि होखो जोंना नेट दासो नांदों एटसा
नेटवर्क गोनाङाव दोनबाय थायो ओमफ्राय एलबि होबाय थायो आरो लर सरबो खालामला गोमसारा एमआरडी तेरा दो मोबाइल है आईडी बहुत है मेरा एक ही मोबाइल है 13 आईडी है मेरा सब दिया तो खिथु देगा एमआरडी फाग्लि गोमसार एसां दं आरोना नोंनाव दे गोमसार आंबो लासै लासै दोरोद सानफा एफा गोमसारबाय अके गोमसारबाय ओमफ्राय निथुमुनि बिक्रम जयसआ नोंखौ बुंदो फिनो हानाय नङा होनदो नोंखौ जिअ नेट अफ जादो दहायनिफ्राय आच्छा मानो बेबा बर' ओमफ्राय डिग्रेसना 1000 हरगोन आं आरएस 900 होबा बा माहा मोनगोन रा सुस्मिता बर' ब्लग आंहा गोबावनि उनाव दिनैसो लाइक होनो फैबाय आब' अके जेबो नङा लाइक होनानै सम गैयाबा अपल'डबानो जाबाय आरो ओमफ्राय थेंक इउ दसे सम फैनायनि थाखायनो नोंथांजोनिसिम आयु ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो निथुमुनि आंखौ हाया बायदि नुदो नामा हायो हागोन दे ओमफ्राय सुस्मिता बर' ब्लग लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय डिग्रेसन वाच टाइम नांगौबाबो मोनगोन दे बेसे नांगौ आंनो होना माबा डिग्रेसन आगै मानोथो मदद खालामबायो फालाय बिब'खौलाय ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो गोमसा सालथे दानि बिबारिखौ ब्लगाव नुना फाग्ला जाखादो आयु मानोहाय इमान बिदि माने दिनैसो नायदों नामा नोङो भिडिअखौ ना ओरैनो साजों लोगो दंगासिनो आरोना नायज्रां बुस्रां फोरलाब फोथाब ओरैनो माने साज्रां आरोना ओमफ्राय इउएनएस नार्जारिया मा होनखो जयस थांबाय नामा कमेन्ट चेक प्लिज अन्नानै बेक खालामफिनदो फुल भिडिअ नायनानै सिस्टार एलबि होनाय बायदि नटिफिकेसनसो नुबाय आङो गुमै एलबिआव थांनानै होनबानो जाबाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मिनिदों फैसा गैयाना आब' आंनाव ए बिदिसो गावनो होनो ओमफ्राय वाच टाइम लागायनो फैसा गैया आंनावनो वाच टाइमखौबो फैसा होनानै लागायनो हायो नामा खिथालाय हायोबा हायो फैसा हरथारसां ओमफ्राय डिग्रेसन फट'ग्राफार होनदों जोंहा ओमफ्राय बिक्रम अफिसियेला मा होनखो दिनैसो नायाखैलै जाम्बि ओरैनो होनबायब्रानो आच्छा खामिनानो फैया नोंनि आंनि भिडिअ'आव ओमफ्राय इउएनएसआ मा होनखो अके दे होनबा नायनि आंनो दे जागोन दे गुमै ओमफ्राय डिग्रेसन हायोबा आब' हायोब्रा आब' हाब माबायदिहाय बिक्रम खामेन्ट हरा आं बिबारि आच्छा बिदिसो आरोना होमबा खामेन्ट हरबासो मिन्थियोना आमुखाया नायदों आमुखिया नायदों ओमफ्राय बिक्रमा अके बाय दखानाव थांनि दे जागोन दे ओमफ्राय डिग्रेसना आंनाव पार्टि दं वाच टाइम होग्रा फैसासो लायो खिन्थु बेसे लायो अमित बसुमतारीहाय आगै मा खबर दासो नोंहा थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय अमित
आयु बायसो फैबाय अके बाय सोंनांगोनसो आब'नो आयु इदि बुरजा लाथारगोन नामासै बोरै थागोन एलबिआव थाना होबाय थागोन ना मा जाखो अमित बसुमतारी नेट पेक खतम अके दे जेबो नङा दे सोर दं अन होनलाय दोनसै आंबो सोर दं अन होन खेबसे लास दिकेसन दंना सोर दङ अन होनलाय दे सासे दङ जायखिजाया दोननोसै आंबो दोननाया फैखाला रावबो राव हराबा दानसै आं दिग्रेसन दं नामा दे आब' होनबा उनाव मोजाङै रायलायगोन अके दे होमबा बाय दै